So, hello guys. Uh, Good evening, everyone. And hello everyone. Welcome to Prakash Trade Vision means in my channel. And my name is Prakash Najari. Means this is Prakash Najari, and I'm excited to welcome you to part 3 of our free share market and trading course. And if you are serious about becoming a disciplined trader, today's class is one of you should not miss that. दिनैनि दिना नोंथांमोननि थाखाय गोबां इम्पर्टेन्ट आरो दिनैहाय जों गोबां माखासे बाथ्रा सोलोंगोन। जों मैया पार्ट 1 पार्ट 2 जों सोलोंबाय। दिनै लास्ट डे जागोन बेसिक ट्रेनिंनि आरो एडभान्सनिबो होनजाबाय। बेफोरखौ जुदि नों नायनानै जुदि सोलोंनो हाजोबदोंब्ला नों गोबां मोजां रोंलांगोन ट्रेडिंनि सोमोन्दै। सो जों दिनै बारा डिले खालामालासिनो जोङो जागायदिनि। ओके, जों मैया इन्टारनेशनेल गोल्ड जों सिगांनिफ्राय पार्ट 1 पार्ट 2 निफ्राय जोङो फाइनान्शियेल मार्केटनि सोमोन्दै मिथिदों, शेयार मार्केटनि सोमोन्दै, इन्डियान फाइनान्शियेल सिस्टेमनि सोमोन्दै, रेगुलेटरनि सोमोन्दै मीन्स सेबी NSE नि सोमोन्दै मिथिदों जोङो, BSE नि सोमोन्दै मिथिदों जों, मार्केट पार्टिसिपेन्टनि सोमोन्दै मिथिदों जोङो, ट्रेडिं BS इनभेस्टिं जों मिथिदों, डिमान्ड एकाउन्टखौ बोरै खुलियो बेखौ जों मिथिदों, इन्डियान ब्रकार बबे मोजां एसे बेखौबाबो मिथिदों। आरो बिनि गेजेराव जोङो गोल्ड ट्रेडिंनि सोमोन्दै डमेस्टिक इन्डियानाव बोरै ट्रेड खालामजायो बेखौ मिथिदों जोङो, इन्टारनेशनेल गोल्डनि सोमोन्दै एसे मिथिदों जोङो, आरो केन्डेलस्टिक बेसिक बिनि सोमोन्दै जों फरायनानै लादों, बुजिदों केन्डेला मा, जों बोरै ट्रेड खालामनो हायो, बोरै बाय खालामनो हायो, बोरै मा बुस्थु केन्डेला, गोजा गोथां माने सरि गोजा आरो ग्रीन कालारा मा, एभ्रि केन्डेलस्टिक्स पेटार्न माने मोनफ्रोमबो केन्डेला मोनफा मोनफा पेटार्न होयो, बैफोर मा बेफोरनि सोमोन्दै जों मिथिदों। सापर्ट रेजिस्टेन्स बिनि सोमोन्दै जों मोजाङै सोलोंदों। सापर्ट रेजिस्टेन्स हिसाबै जोंनिया सापर्ट रेजिस्टेन्सआ माबोरै खामानि होयो, माबोरै मायो, जों बिनि सोमोन्दै एसेबाबो जों मिथिदों। आरो बिनि गेजेराव जों मिथिदों ट्रेन्ड स्ट्राक्चाराव जोंहा गोबां दङ, बेफोरखौबो जों मिथिदों। ट्रेन्ड स्ट्राक्चार हिसाबै जोङो माबोरैहाय जोङो हमनो हायो ट्रेडिंखौ, बबेयाव जोङो स्ट्राक्चार हिसाबै जों बेखौ नायनो हायो बेखौ जों मिथिदों। मार्केट स्ट्राक्चारा डे बाय डे सोलायबाय थायो। स' मार्केट स्ट्राक्चारनि सोमोन्दैबो जों मिथिदों गोबाङानो। आरो बिनि गेजेराव जों मिथिदों स्मार्ट मानि कनसेप्ट SMC, इट इज भेरि वान अफ द बिगेस्ट इम्पर्टेन्ट। नों जुदि ट्रेडारबा बेखौ बिराद नांगौ गोनांथि। भलिउम एनालाइज, भलिउमाबो गोबां इम्पर्टेन्ट, नोंनि थाखाय बिराद इम्पर्टेन्ट जागोन बियो। आरो बिनि उनाव अर्डार फ्ल'नि सोमोन्दै जों मिथिदों, अर्डार फ्ल', आरो जों इन्डिकेटरनि सोमोन्दै मिथिदों, जोंनाव इन्डिकेटर बेसेबां दं आरो गोबां दंबावोसो, जास्ट बियो एग्जाम्पल मोनबा जोङो एग्जाम्पल हिसाबै जों बेखौ फोरमायनानै होदों। बिनिफ्राय आरो बारा दंबावोसो। आरो बिनि गेजेराव जों मिथिनो मोन्दों बेल'। जों दिनै मिथिनानै लागोन, जों दिनैनि जि मिथिनांगौ गोनांथि, जे दिनैनि क्लासनि जे आं नोंथांमोनखौ फ्रियैनो फोरोंनो थांगासिनो दङ, बे जाबाय अपसन सेननि सोमोन्दै जोङो गोबां मोजाङै जों मिथिगोन। आरो बिनि गेजेराव जोङो बांद्राय गासैबो खिनिखौ जों मिथियाब्लाबो जेसेबांखिनि जोङो मिथिनो गोनां बेखिनिखौ जों मिथिगोन। मानो होनना बुङोब्ला हारसिङै माखासे बुस्थुखौ सोलोंना लानायाबो बिराद इम्पर्टेन्ट जायो। स' जों अपसन सेनाव दिनै दिनैनि क्लासखौ जों स्टार्ट खालामदिनि, नङा होमबा? स' अपसन सेना मा होनदों BTC आवबो माने बिटकइनावबो खालामनो हायो, आरो नोङो निफ्टि 50 सेन्सेक्स बेफोराव नोङो अपसन चेनखौ नोङो खालामनो हायो। अके, दानिया जाहैबाय जे दा अपसन चेन्सखौ माबायदिखौ जोङो बुङो। दा नैबे बुस्थुखौ नों मिथिनोब्ला जोङो थांनांगोन माखासे मा होनदों ट्रेडिं भिउआव। अके, जों ट्रेडिं भिउआव थांनांगोन आरो जों बिनि सोमोन्दै मिथिगोन। स' नैबे जाबाय निफ्टि 50। अके,
निफ्टी 50 दं सेंसेक्स दङ ओके दा जोङो दिनै मिथिनो लागोन मानि सायावहाय जोङो मिथिनो लागोन जोङो अपशन चेन्जनि सायावहाय स' अपशन चेन्ज होनना बुङोब्ला जोङो निफ्टी 50 नि अपशन चेन्जखौ जोङो नायनि नङा होमबा स' नैबेयाव नोंथांमोना नुनो मोनगोन नैबे लाइनखौ जों बुङो एट द मानि ओके नैबे जे लाइन दङ बेवहाय 23767 बे जानानै दं बेवहाय बेखौ जोङो एट द मानि होनना बुङो ओके बे एट द मानि दा अपशनाव जोङो गोबां मानसिफ्रा ट्रेड खालामो अपशननि दारै गोबां मानसिफ्रा प्रफिटबो जायो आरो नुकसानबो जायो ओके गोबां मानसिफ्रा प्रफिट जायो आरो नुकसानबो जायो मायाव अपशनावहाय ओके दा नैबे साइडनिया कल नैबे गोजौ लिरनाय दंना बे कल बेखौ होनो कल नैबे साइडनिखौ आरो नैबे साइडनिया पुट ओके बिथिंजायनिया मा जायो मानसिफ्रा गोबां सुबुंफ्रा बायलाय फानलाय होननानै कल आरो पुटखौ मिसआन्डारस्टेन्डिं बुजियो बिदि नङा कलनि सायावबो नोङो बायनो हायो आरो कलखौबो नोङो सेल खालामनो हायो पुटखौबो नोङो बायनो हायो आरो पुटखौबो नों सेल खालामनो हायो दा मोनफ्रोमबो माखासे स्टकआवनो जे अपशन थायो बे नङा माखासे गिदिर गिदिर मा होनदों लिस्टेड कम्पानिफ्राव जोङो अपशन चेनखौ मोननो हायो ओके ओके जास्ट वेट आं बेवहाय माखासे एसे माबाना होबावनि माबायदि नुदों नायनो र' ओके फिसा नुदों जानांगौ एसे गिदिर खालामनानै होबावनि र' ओके बिदिनो जागोन दे ओके स' नैबे जे निफ्टी 50 बे निफ्टी 50आ बेसेबां पइन्ट बारो दा बे हिसाबै मोनफ्रोमबो कम्पानिया गावबागाव पइन्ट होयो जेरै सेन्सेक्सआ 100 सेन्सेक्सआ 100 होयो साप'ज हमना ला आङो सेन्सेक्सआव थांनि दा सेन्सेक्सखौ जुदि जों नायनोब्ला जों सेन्सेक्सआव थांनांगोन स' बिनि थाखाय जोङो मा खालामनांगोन जोङो सेन्सेक्सआव थांनि नङा होमबा नैबे सेन्सेक्स ओके दा सेन्सेक्सनि पइन्टआ जाहैबाय बेयाव 100 ओके 76,000 जादोंब्ला बे नेक्स्टआव गोजौ फारसे थांनोबा बे 76,100 जानांगोन आरो जुदि गोजौ गाहाय फारसे थांनोबा बियो 76,000 निफ्राय बे मायाव थांनांगोन 75,900 आव जाहैनांगोन बियो गाहायाव स' 100 पइन्ट जाम्प खालामो निफ्टिया 50 पइन्ट ओंखायनो निफ्टी 50 50टा कम्पानि दं बेवहाय आरो बे निफ्टी 50 दा बेवहाय जुदि 23,767 जुदि जादोंब्ला बिनि स्ट्राइक प्राइसआ बेसेबां जागोन मिथिगौ 23,750 जागोन ओके नैबे स्ट्राइक प्राइसआ आरो बिनि गोजौनिया जाहैगोन 50 पइन्ट बारो नालाय बिनि गोजौनिया जाहैगोन 23,800 स' स्ट्राइक प्राइस हिसाबै जों बेबायदियै बुजिना लानो हायो पइन्टखौ दा नों बबे स्ट्राइक प्राइसआव जुदि थांनो होनना बुंबाथाय नोङो 23,700 आव थांनो होनबाथाय नैबे 23,700 आव थांनाय जाबाय स' दानिया बे बेसिक एबार दानिया बुजिनोसै जोङो आइटिएम आरो अटिएम ओके नैबेखौ होनो अटिएम नैबे लाइनखौ ओके नैबेखौ होनो अटिएम ओमफ्राय नैबेखौ होनो अटिएम फुट साइडआव कल साइडआव नैबेखौ मा होनो अटिएम नैबे जे लाइन 23750 नि जि स्ट्राइक प्राइस बेखौ मा होनो एट द मानि एटिएम होनना बुङो जों जेरै जोङो एटिएम कार्ड थानाय बायदि बेबायदि खिन्थु बिनि फुल फर्मानो जाबाय एट द मानि बे एट द मानियाव जों गोबां मानसिफोरा ट्रेड खालामो हाइलि भलाटाइल मा होनोब्ला सेन्टार बियो आरो गोबां बेवहाय मानसिफ्रा इजिलि बे ज'आव प्राइसफ्रा डिके जानो गोबां चान्स थायो ओके दा बे एट द मानिनि जि कल साइडनि गाहाय बे मा थाङो बे जाबाय आउट अफ द मानि डेट मिन्स अटिएम आरो कल माने फुट साइडनि ओरै गोजौ फारसेनिया नैबेनिया बेखौ होनो आउट अफ द मानि दानिया इन द मानियालाय बबे आइटिएमआ बबे नैबे एटिएमनि गोजौनिया जाहैबाय कल साइडनि गोजौनिया मा बियो इन द मानि आरो फुट साइडनि गाहायनिया मा बे जाबाय इन द मानि ओके एभ्रिवान दा जों मिथिनो मोनबाय जे अपशननि जि माखासे बेसिक बे जाबाय बेसिक ओके दा जों बेखौहाय जोङो एसे ब्रड लेभेलाव जों लानो थाङो एसे गुवार लेभेलाव लानो थाङो जोङो ओके
जों गुवार लेभेलाव लानो थांनि माब्रै लानो थांनि होनना बुंब्ला ओके ओके okay so okay आंनि इंडिकेटर बेखौ आं हाइड खालामदों दायो माने बेवहाय बिराद माने माबा नुगोन नालाय उल्टां फाल्टां नुनो हागौ बेखायनो साप'ज हमना ला जोङो 23750 नि स्ट्राइक प्राइसखौ जों नायबाय ओके दा 23750 दा जों नायनो थाङोबा बेवहाय नैबेखौ नायनांसिगोन जों जेनेबा निफ्टी 50 नालाय नैबेखौ नायदो नैबे दा जोङो बे जाबाय मेन चार्ट गल क्रिप्ट'नि सायाव बेनो गासिबो बेसिकखौ आं खोन्थागासिनो दङ गल आरो गासिबो बेयावनो दंजोबो ओके गलनि आं लाइभ ट्रेड खालामखायो गल आरो क्रिप्ट' गासिबो जाजोबखायो बेवहाय दा आङो बेसिक लेभेल माखासे सोद्रोमाफोरनो बेखौ नायनो थाखाय होदों स' नायदो बेयो जाहैबाय मा होनदों इन्डियानि मार्केट हिसाबै नोंथांमोना जुदि अपसनाव ट्रेड खालामबा जोंनिया मा सोलिगासिनो दायो अपसन चेन दा अपसन चेननि हिसाबै जों बेखौ बुजिना लानो ओके अपसन चेन हिसाबैसो जों बेखौहाय ट्रेडखौ बुजिना लानो नागिरदों दा जोङो मा होनदों मोननैबो फारसेथिं जों नायनांगोन अपसन चेनआव जुदि ट्रेड खालामनोब्ला साप'ज हमना ला नोंथांनि मार्केटआ दा बबेयाव सोलिगासिनो दङ दा नोङो मार्केटखौ गोजौआव थांगोन सानदों साप'ज हमना ला बेनिफ्राय नोङो मार्केटखौ गोजौआव थांगोन सानदों अब्ला नों नैबे जेरावहाय मायाव नायगोन नोङो 23750 आव नोङो स्ट्राइक प्राइसखौ नोजोर होगोन 23750 आव ओके 23750 आव नों मा खालामगोन नों बाय साइडखौ नायगोन नैबेयाव नैबे जेराव बे जेराव नोंथाङा मार्केटखौ नायनाय हिसाबै नों बाय खालामगोन नोङो 23750 अब्ला जोङो स्ट्राइक प्राइसखौ मा खालामनांगोन जोङो 23750 खौ जों नायनांगोन 23750 अलरेडि जोंहा 23750 जाना दङ अब्ला जोंहा 23750 फैबाय जों एखे राइटखौ नायदो टाइमखौ बे बेसेबां 15:12 माने 3:12 अब्ला बेखौ नायदो बेसेबां 3:12 ओके थ' 3:12 बा नैबे एक्जेक्ट टाइमखौ जों नोजोर होनानै नायनांगोन अब्ला जों मा खालामनांगोन बेखौ दायो मा खालामनांगोन जोंहा नैबे निफ्टी 50 नि मेन चार्टखौ जोङो नायफादो आरो बेवहाय ओके दानाबा बेवहाय मा होनदों 3:12 जादों नालाय अब्ला 3:12 खौ मुभमेन्टखौ नायदो बेवहाय 3:12 नि मुभमेन्ट दा नोंथांनि मार्केटआ अपसन ट्रेडिं हिसाबै बेखौ गोबां नोजोर होनांगोन जे नोंनि भलियामा मा होनदों खमायदों बारायदों आरो नोंनि मा होनदों डेल्टाफ्रा डिके जादों ना मादों प्रिमियामा डिके जादों ना मादों बेखौबो नोजोर होना नायदो दानाबा जों मा खालामसै जोंनि जे सोलोंबोनाय जों जे बेयाव सोलोंबोदों सापर्ट रेजिस्टेंस ट्रेन्ड स्ट्राक्चार कैंडलस्टिक बेसिक इंटरनेशनल गोल्ड ट्रेडिंग खालामनाय ट्रेन्ड स्ट्राक्चार एभरी कैंडलस्टिक पैटर्न बेखौ जों मा होनदों मार्केट स्ट्राक्चार स्मार्ट मानी कन्सेप्ट वॉल्यूम एनालिसिस इंडिकेटर मा होनदों अर्डर फ्लो बेखौ जों नायनानै जोङो बेखौ ट्रेडखौ खालामसिगोन दाना मा जों नङा होमबा दा जोङो बेयाव मा नुनो मोनदों जों बेयाव नुनो मोनदों जोंनि मार्केट स्ट्राक्चारखौ नोजोर होना नायोब्ला जोंना नैबे जाहैबाय सापर्ट ओके बे लेभेलखौ नोजोर होना नायोब्ला जों बेखौ सापर्ट मोनबाय आरो ओपनिं डे जादों हिसाबै नोजोर होना नायोब्ला दा बैयाव सिगाङाव जे जों सोलोंबोदों बे दिनै बेवहाय नोंथांमोना खामानि होजोबसिन आरो दिनैहाय बे जाबाय ओपन
दिनैनि मार्केटनि ओपन डे दा मार्केटा माबोरै मुभ जागासिनो बेखौ नों नोजोर होना नायदो मार्केटा सिगां स्टार्टिं समाव आप जाहैबाय मोनसे मा खालामबाय बियो मोनसे स्विं हाई बानायबाय स्विं हाई नैबे जाबाय दानि एट प्रेजेन्ट नैनिफ्राय रानजा नोङो 9:20 9:25 बेबायदि रानजाबो दा बे मा जाबाय हायार हाई जाना दं दा नोंनि हायार ल'आ माबे नैबे हायार ल' अके नैबे जर्निया जे बियो हायार ल' जाहैबाय अके दा बे हिसाबै जोङो नैबे ट्रेन्ड 3:12 जोङो ट्रेन्डखौ जों हमनो थाखायसो जों ट्रेड खालामनो नागिरदों नालाय दा नैबे जराव जे जों बटम लेभेलखौ नुबाय बे जोंनि मार्केटआ स्ट्राक्चारा मा जाना दङ बे ल' जाना दङ मानि ल' जाना दङ बे जाबाय हायार ल' माने दा समनि थाखाय बा लयार ल' बियो बेखौ हमना ला नों लयार ल' अके ठीक আছে दे लयार ल' जाहैबाय बियो बटम लेभेलखौ बिनि उनाव बे जाबाय हायार हाई बे लयार ल' हायार हाई दा बिनि गेजेराव गाहायाव मार्केटआ फैनाय लोगो लोगोनो नैबे जरखौ जों मा होनगोन हायार ल'नि जि पेटार्न बे गाहाय फारसे लयार ल'खौ ब्रेक खालामनो थांनो नागिरबाय अके थ' मार्केटआ बेयाव मा जाना दं दायो मा जाना दं बियारिश ट्रेन्डआव जाना दङ एज पार दा ट्रेन्ड बे बियारिश ट्रेन्डआव दं अब्ला जोंहा मोनसे बाथ्रा सोलोंनो लुबैदोंमोन बै समाव बुजिदोंमोन आं मोनसे बाथ्रा खोन्थादोंमोन बेवहाय महामा नैबे जेराव आं मोनसे बाथ्रा मैया खोन्थादोंमोन नैबे सेन्स अफ केरेक्टार नैखौ गोसोखांदोलाय सेन्स अफ केरेक्टारखौ जों जुदि नायोब्ला मार्केटआथ' सेन्स अफ केरेक्टाराव गोग्लैयाखै मानो गोग्लैयाखै होनबा दिनैनि दिननि जि ट्रेन्ड बे बुलिशआवनो दङ हायार हाई बाट दासिमबो लयार ल'खौ ब्रेक खालामाखै डेट मिन्स बे सेन्स अफ केरेक्टाराव गोग्लैया सेन्स अफ केरेक्टाराव गोग्लैया स' सेन्स अफ केरेक्टाराव गोग्लैया हिसाबै जों बेखौ मा गाहाय फारसे गोग्लैनाय फारसे जों बेखौ सानबाय थागोन नामा नो मानो होनबा दासिमबो मार्केटआ एसेल हिट जायाखै अब्ला बे हिसाबै जोङो फिसा लेभेलनि जों नायसिगोन मा मोनसे मा खालामसिगोन जों अर्डार ब्लक बानायसिगोन अर्डार ब्लक बानायनोबा नैबे जराव अर्डार ब्लकखौ जों नोजोर होसिगोन बेवहाय जोंनि प्रिभियासनि जे हाई बेखौ ब्रेकआउट खालामगोन नामा स' जोङो बेवहाय मा नायदो मोनसे जोङो फिसानो बेवहाय मोनसे जोङो पेटार्नखौ जोङो क्रिएट खालामनो मा होनदों ट्राइ नाजासिगोन हयथ' गोबां जोंहा इन्डियान मार्केटआ भलेटाइल जायो बे हिसाबै जोङो गोबां रिस्कि जों ट्रेड खालामनांगौ जायो स' आं मा खोन्थादोंमोन नोंसोरखौ सिगांग्रो SMC नि माखासे फर्मुला खोन्थादोंमोन SMC स्मार्ट मानि कनसेप्ट दा स्मार्ट मानि कनसेप्टआव लिकुइडिटी हान्टनिबो माखासे मा दङ फर्मुला दङ स' बेवहाय मा जाबाय SMC मा खालामबाय बेवहाय मार्केटखौ सबसे पहले एंट्री खालामबाय बिनिफ्राय मार्केटखौ गोजौ लांनो नागिरदों दा मोनसे मा खालामबाय हायार हाईनि मोनसे फर्म क्रिएट खालामबाय बिनि उनाव मा खालामबाय मार्केटआ बे हायार हाईनि जि गाहायनि पेटार्न गाहायनि कैंडल जि जोंना जि बेयाव एसएल दंमोन बेवहाय बाय जे ट्रेड खालामनो नागिरदोंमोन SMC रुल्स हिसाबै बिग ट्रेडारफ्रा बिसिनि मा होनदों एसएलखौ हान खालामबाय जों दासिमबो एंट्री खालामाखै मानो होनोब्ला जों दासिमबो पेटार्नखौ थिक मोनाखै अके जोंहा दासिमबो जेबोखौनो पेटार्न स्ट्रं मोनाखै जों एंट्री खालामाखै बेवहाय दा बे एसएलखौ बेयाव हिट खालामनानै होबाय अब्ला नैबे जरावहाय जोङो नुनो मोनबाय SMC नि मार्केटआ बुल जाबाय एसएल हिट खालामबाय मार्केटआ बुल जाबाय आरो बिनि गेजेराव एसएल हान खालामना जाबाय खिन्थु एसएल हान खालामनो हायासै मार्केटआ बे जरनिफ्राय मा खालामबाय बाय फारसे जानो थांबाय बाय फारसे थांनो नागिरबाय नाथाय नैबे जे बेयाव हायार ल' मोनसे मार्केट ट्रेन्ड जाना दं नैबे जराव नैबे खन्द'खौ नाथाय नैबे खन्द'खौ बेवहाय मा खालामनो हायासै बेखौ ब्रेक खालामनो हायासै स' ब्रेक खालामनो हायिनि थाखाय बे मार्केट ट्रेन्डआ दाबो स्टेबल दंथ'आ दासिमबो ट्रेन्डआ केपचार जाथ'वाखै स' बे जरा मा जाना दङ जेब्ला गाहाय फारसेबो जेब्ला ब्रेक डाउन जाया गोजौ फारसेबो थाङा अब्ला बे मा होनदोंमोन आं बेखौ मा होनदोंमोन साइडवेजनि जनाव थाना होबाय बियो जेब्ला मार्केटआ लयार ल'नि खाथियाव फैयो मार्केटआ लयार ल'नि खाथियाव फैयो अब्ला बेवहाय पेटार्नखौ नायदो मा होनदों अलवेज पेटार्नफ्रा कैंडलस्टिक्स पेटार्नफ्रा मायाव खामानि होयो होनदों मायाव बेनो जाबाय सापर्ट आरो रेजिस्टेंस डेनि हिसाबै नैबे रेजिस्टेंस बियो आरो डे हिसाबै बियो मा खामानि होदों सापर्ट खामानि होदों अर्डार ब्लकनि खामानि होदों अके स' बिनि दा हिसाबै नैबे जराव जे मोनसे कैंडल जादों नैबे 11:12 जे मोनसे कैंडल जादों बे मा कैंडल आरो बे कैंडला बबे जायगायाव जादों बबे जायगायाव फर्म जादों बेखौ नोजोर हो गोसो होनानै
बेखौ गोसो होनानै नोजोर होना नायोब्ला जों नुनो मोनो सापर्टनि खाथियाव बे केन्डेला जादों अब्ला बे केन्डेलखौ मा होनगोन नोजोर गोसो होनानै नाय बेखौ मा होनगोन नैयाव थांदों जों केन्डेलस्टिक जों पेटार्न जों केपचार खालामनाय नैबेयाव जों थांदो अब्ला नैबे मा केन्डेल हेमार केन्डेल ओके हेमार केन्डेला मा हेमार केन्डेलखौ माखौ बुजियो हेमार केन्डेला जाहैबाय बुलिश रिजेक्शन एट बटम होनदों आरो बेयाव मा होनदों एभरि above below signal candle stop loss beyond the weak target 1:2 never trade a pattern without confirmation from volume and trend contest नङा होमबा दा नैबेयाव नायदो र' नैबेयाव दङ अके नैबेयावसो दंदां एलायथो नै pattern works best at the support and resistance नायदो नैबेखौ मा बुंदों बेयावहाय पेटार्नफ्रा कैंडलस्टिक्स पेटार्नफ्रा मायाव साबसिन खामानि होयो होनदों सापर्ट आरो रेजिस्टेंसआव अब्ला दानि जों डिसकाशन खालामबाय थानायाव नैबे मा आं खोन्थाखादों दहायनो जे बे जाबाय सापर्टनि खामानि होगासिनो दं अब्ला सापर्टनि खाथियाव जों मा केन्डेल मोननो थांदों जों हेमार स' हेमार हिसाबै जों बेखौ केपचार खालामबाय आरो बिनि गेजेराव गासिबो नैबे पेटार्नखौ जों हमनो हाबाय जे एसएमसी एन्ट्रि जादों गोजौ थांनानै थाङासै एसएल हिट खालामबाय आरोबाव हायार ल'नि जि केपचार बेखौ ब्रेक खालामनो थाङासै दसे साइडवेज जाबाय आरो नैबेयाव लिक्विडिटी हान खालामबावबाय बेवहाय लोगो लोगोनो जों हेमार केन्डेल बुलिश हेमार केन्डेल जों फर्म खालामनायखौ नुनो मोनबाय नैबे जेराव जोङो मा खालामनाय नुनो मोनबाय ब्रेकआउट खालामनायखौ नुनो मोनबाय नैबे केन्डेलखौ ब्रेकआउट खालामनायखौ जों नुनो मोनबाय नैबे केन्डेला ब्रेकआउट खालामबाय डेट मिन जाय मानसिफ्रा बेयाव सेलिं खालामदोंमोन बिसोरखौ बे एसएल हान खालामबाय आरो मार्केटआ रिटेस्ट फैफिनबाय बायनि थाखाय गाय फारसे फैनानै नैबे जनावहाय जों नुनो मोनबाय मा नुनो मोनखो जोङो बेखौ मा नुनो मोनबावखो जों मैया मा फोरमायदोंमोन बे जरा मा जेब्ला सापर्टनिफ्राय मुभ जाफिनो गोजौ फारसे आरो ब्रेक खालामो ब्रेक खालामनानै ब्रेकआउट स्ट्राक्चार खामानिखौ मावो नैबे दा ब्रेकआउट स्ट्राक्चार बिओएस दा ब्रेकआउट स्ट्राक्चार ब्रेक खालामनाय लोगो लोगोनो जे ट्रेड खालामनांगौ बे नङा नाथाय जोङो बेखौहाय एन्ट्रि खालामनोबा बबे जरा एन्ट्रि खालामनांगौ बेखौथ' मैया आं खोन्थादोंमोन नैबे मा नैबे जना मा नैबे जे जन दङ बे जना मा बेखौ आं मैया मा खोन्थानायमोन बे जना मा बे जना मा र' नैबे जनानो जाबाय फेयार भेलु गेप बेखौ होनो फेयार भेलु गेप दैट मीन्स एफबीजी दा नैबे जनानो जाबाय एफबीजी थ' रुल हिसाबै जोङो एफबीजी जुदि जा फर्म जायो अब्ला जों नैबे जरावहाय जों एन्ट्रि खालामगोन नैबे जरावहाय ओके दा नैबे एफबीजी जानाय हिसाबै ओके नैबे जराव जों एन्ट्रि खालामगोन आरो नैबे जोंनि थाखाय मा जाना दङ नैबे जोंनि थाखाय एफबीजी जाना दङ फेयार भेलु गेप स' जोंनि एसएलआ नैबेयाव थागोन एन्ट्रिया जोंना नैयाव जागोन ओमफ्राय बिनि गेजेराव मार्केटआ गोजौ फारसे थांबाय थिग আছে दानाबा जोंनिया दा मा जादों जोङो नैबे जेराव ट्रेड खालामनायनि बाथ्राखौ जों रायलायदों खैथायाव 12टा माने 3टा 12आव होमबा 3टा 12नि जों बाथ्राखौ जों नोजोर होना नायजायो स' मार्केटआ अलवेज ट्रेन्ड मा ट्रेन्ड जाना दं मार्केटआ दासिमबो जोंनिया दासिमबो मा जाना दङ बाय ट्रेन्ड जाना दङ ओके मा जाना दं बाय ट्रेन्ड स' मार्केटआ गोजौ हाई खालामबाय मोनसे मा हायर क्रिएट खालामबाय हायर लो क्रिएट खालामफिनबाय आरो बिनि गेजेराव ब्रेकआउट स्ट्राक्चार खालामबाय आरो बिनि गेजेराव इनडिसिजन हिसाबै ट्रेड कैंडलस्टिक्स बेवहाय मा होनदों बियारिश हिसाबै बियो नैबे कैंडलखौ नुनो मोनगोन सापर्ट रेजिस्टेंस जरावहाय सेलिं प्रेसार होबाय होनाय लोगो लोगोनो किन्तु जोंनि बे लयार ल'खौथ' जोङो ब्रेक खालामनो हायाखै बिनिफ्रायनो जोङो मा खालामफिनबाय जोङो जोंनि गोजौनि फारसे जे हायर हाई बेखौ ब्रेकआउट खालामफिननो थांबाय जोङो बे हिसाबै नोजोर होयोबा जा बेवहाय नैबेखौ जोङो बे जरखौ जों मा बुंनानै लानो हागोन जोङो मोनसे अर्डार ब्लक होननानै बुंना लानो हागोन आरो नैबे मोनसेखौ जों मा बुंगोन बेबो मोनसे मानि अर्डार ब्लक बे 5 मिनिट्सनि अर्डार ब्लक जाना दं बियो मिथिबायना 5 मिनिट्स बियो 5 मिनिट्सनि होमबा स्ट्रं बेखौनो ब्रेक खालामनो हायाखै बियो होमबा बेखौ ब्रेक खालामनो हायैनि थाखाय जोंहा बेयाव सापर्ट जाना दङ अब्ला सापर्ट हिसाबै बियो दासिमबो ट्रेन्डआ बाय ट्रेन्ड जाना दङ स' जों बे हिसाबै जोङो स्ट्राक्चारखौ जोङो फरायगोन जों बे हिसाबै जोङो स्ट्राक्चारखौ रिड खालामगोन
नैबे जोंनाव मार्केटआ दायो मा जाना दङ केपचार जाना दङ गाहायबो ब्रेक जाया गोजौबो ब्रेक जाया स' नैबे फिसा टाइम फ्रेमाव नोजोर होनानै नायोबा नैबे जोंखौ मा होनगोन जोङो सापर्ट आरो जोङो नैबे जोंखौ जों मा होनगोन रेजिस्टेंस ओके नैबे गोजौ जोरनिखौ जोङो रेजिस्टेंस बुंगोन नैबे गाहाय जोरनिखौ जोङो सापर्ट बुंगोन ओमफ्राय बिनि गेजेराव फिसा लेभेलाव जों नोजोर होनानै नायोबा नैबे जाबाय अर्डार ब्लक ओके नैबेयो अर्डार ब्लक स' मार्केटआ जोंनि रेजिस्टेंसखौ ब्रेकआउट खालामनो थाखाय थांदोंमोन नैबे नाथाय बे हायासै आरो बे हायैनि जाउनाव मार्केटआ गोग्लैफिनबावबाय गोग्लैनायनि उनावहाय मार्केटआ ल'यार ल' जोंहा नैबे सापर्ट लेभेलखौ ब्रेकआउट खालामनो फैनायाव अर्डार ब्लकखौ मा खालामबाय मा होनदों बाय टेस्टआवहाय जोङो बेखौहाय जोङो मा होनदों पास जाबाय डेट मिन्स जोंना नैबेयाव जे ग्रीन अर्डार 1 मिनिटनि अर्डार ब्लक जाना दंमोन बेखौ सेल एक्टिभ खालामनो थाखाय मा होनदों बेवहाय नाजादोंमोन अर्डारा खिन्थु नाथाय बेवहाय केन्डेलखौ जुदि जों नोजोर होनानै नायोब्ला जोंनि नैबे अर्डार ब्लक नैबेखौ मा खालामनो हाबाय बाय टेस्टआव जोङो पास जाबाय डेट मिन्स ट्रेन्डआ बुलिश फारसे जों थांफिननो हाबाय जों माबोरै बेवहाय केपचार खालामनो हादों जों बेवहाय माबोरै जों बेखौ बेवहाय जोङो मा होनदों अर्डारखौ जों मानो लागोन बेवहाय नाय खोनासं मोजाङै बेयाव जाबाय सापर्ट लेभेल दं जोंहा फिसा टाइमै ओके जों बेयाव सापर्ट जों जुदि जोंहा सापर्ट दङ बेवहाय आरो जोंहा मोनसे मा होनदों हायार हाई जुदि जों मोनदोंब्ला आरो बे हायार हाईनि गोजौ फारसे जोङो मार्केटखौ ब्रेकआउटबो खालामनो हायाखै आरो बिनि गेजेराव गाहाय फारसे जों फैफिनबाय ओके जों गाहाय फारसे जुदि जों फैफिनोब्ला जों बेवहाय मा होननानै जों नोजोर होनानै नायगोन बेवहाय जों मोनसे मा खालामगोन जों बेवहाय मा होनगोन फिबोनाचिबो जोङो इउज खालामनो हायो ओके नैबे सापर्ट हिसाबै जों फिबोनाचि बेयाव इउज कनसेप्टबो जों खालामनो हागोन स' नैबे फिबोनाचिखौ जों इउज खालामोबा जों ट्रेन्डखौ जों बेवहाय नैबे अलरेडि जों मोननो हागोन मा होनदों 0.786 आव जोंनि थाखाय बाय बियो आरो जों रिस्क लानो हानायनि केपासिटि बियो स' बे हिसाबै जों बेवहाय जोङो केन्डेलस्टिक्स पेटार्नखौ नोजोर होनानै जों बेवहाय मा होनदों बाय खालामगोन बोरै बाय खालामगोन लं खालामगोन जोङो बेवहाय जों टारगेटखौ बेसेबां होनो गोसो हो जों बेसेबां पइन्ट जोङो बेवहाय एसएलखौ दोनगोन 11 पइन्ट ओमफ्राय जों बेवहाय मोनगोन बेसेबां 31 गोबां खम रिस्क अब्लाबो नों जुदि 1000 जुदि नों क्वान्टिटि लायोब्ला 1000 जुदि नों क्वान्टिटि लायोब्ला बेवहाय नोङो मा जागोन बेवहाय 11 थाखा हिसाबै नों 11000 नुकसान जागोन खिन्थु प्रफिट जायोबा नोङो 31000 बेवहाय नोंहा प्रफिट जागोन आरोना ओके स' दानियाबा जों बेवहाय आं मा बुंदोंमोनलाय नोंथांमोनखौ जों बेवहाय माबोरै ट्रेड लागोन ओके नैबे जरखौ नोंथांमोना अलरेडि मोनथिखाबाय नैबेयाव जों मानि थाखाय ट्रेड लादों बे जराव जों मोनथिखाबाय मानि थाखाय सापर्ट खाथियाव जेब्ला केन्डेला पेटार्ना मा होनदों इउज जायोब्ला जों बबे जरावहाय जोङो ट्रेडखौ लानांगोन जों बेखौ केपचार खालामनांगोन नैबे सापर्ट पेटार्ना मा बेयो हेमार बुलिश ओके दानिया नायदो बेवहायबो बे सापर्ट होमबा नैबे मा जादों नैबे केन्डेला मा जादों हेमार आरो नैबे जरा मा लिक्विडिटी हान खालामनाय लिक्विडिटीनि कनसेप्ट आरो बे एफभिजिनि गेप मडेल नोंथाङा बेखौ नोजोर होनानै नायनो हागोन स' नैबे जाबाय बेखौ नोङो एफभिजि गेप होननानैबो हमनानै लानो हागोन नों बेखौ आरो नैबिदि जरावनो जोङो रिस्कखौ लाबोयो बेबायदि जरावनो जोङो रिस्कखौ लायो माब्ला लागोन जों नैबे जराव एन्ट्रि खालामगोन जेब्ला नैबेयाव जेब्ला जों ट्रेन्ड स्ट्राक्चारखौ जों हमो नैबेयाव जोङो मोनसे मा ट्रेन्ड जों हमनो हाबाय ट्रेन्डआ नैबे बेसेबां टाइमाव मा होनो केपचार जादों बियो 3टा एगाव बे सेल पेटार्न क्रिएट जाबाय नाथाय सेल पेटार्न क्रिएट जानाय लोगो लोगो मानसिफ्रा बेयाव सेल खालामजोब्बाय ओके सेल खालामनानै एसएलखौ बेयाव दोनबाय ओके नाथाय मार्केटआ बेवहाय सेल खालामदोंबाबो मा जाबाय मा होनदों वेट जन जाहैबाय बियो गोजौबो थाङा गाहायबो थाङा नाथाय जाय मानसिफ्रा सेल खालामदोंमोन बियो बेवहाय बिथांमोनखौ नै बेवहाय मा खालामबाय हान खालामबाय नैबे जरावहाय आरो लोगोसे नोंथांनाव मा दं अलरेडि सेकेन्ड ब्रेकआउटनि मोनसे बटम लेभेल नैबे दङ गोबां बेयाव रिजन दङ मार्केटआ गोजौ फारसे थांनायनि बे फार्स्ट पइन्ट जे मार्केटआ पिन पइन्ट जोंखौ मार्केट ट्रेन्डनि थाखाय जोंखौ बेयाव पिन पइन्ट मोनसे क्रिएट खालामदों मोनसे जन बे जाबाय सापर्ट जन दा मार्केटआ जोंना अलरेडि गिदिर कनसेप्टआव जों नायोब्ला मार्केटआ अलरेडि बुलिश स' जोङो नैबे पइन्टखौ जोङो सापर्ट जनखौ जोङो एक्सेप्ट खालामखानांगोन उफाय गैया
जे बेयाव जे सापर्ट जन जादों बे सापर्ट जनखौ जों एक्सेप्ट खालामनांगोन एसएमसी हिसाबै दा नेक्स्टआव बे हिसाबै जोङो मार्केटआ कनसेप्ट मार्केटनि एसएमसी कनसेप्टखौ नोजोर होनानै बे जेराव जोङो मा जाबाय बेवहाय जोङो सापर्ट लेभेलखौ जों ब्रेक खालामनो फैफिननो नागिरनायाव जों नैबे जरावहाय जों मा जों वेट जन मोनबाय जों वेट जन ना मार्केटआनो गोजौ फारसे थाङो थांग्राबाथ' बेखौ खेबसेनो द्राव थांनांगौ स' जोंखौ बेयावहाय मोनसे मा थिनबाय जोङो बे जरावहाय जोङो ट्रेडखौ लानो हाथावना जोंनि फिबोनाची जोङो जुदि जों नोजोर होनानै नायोबा सापर्ट एन्ड रेजिस्टेन्सखौ जों नोजोर होनानै नायोब्ला जोंहा नैबे जरावहाय जों मा खालामथावना बियो ट्रेड लाथावना जन बे हिसाबै जों बेवहाय ट्रेडखौ जोङो लागोन लोगोसे जों नैबेयावहाय लास्ट केन्डेलखौ जों नुबाय बेयाव बुलिश हेमार आरो लोगोसे जोंनि 1 मिनिटनि केन्डेलआ बुलिश हेमारखौ ब्रेकआउट खालामबाय आरो लोगोसे नैबे मोनब्रै मोनबा जि जन वेट जननि नैबे मोनसे बेवहाय जे मोनसे फिसा 1 मिनिटनि मोनसे साइडवेज जन जाना दङ बेखौ नैबे जराव मा खालामबाय ब्रेकआउट खालामबाय स' जोंनि एन्ट्रि जना नैबे जाहैबाय स' बेवहाय एन्ट्रि खालामबाय जों मोननै केन्डेल बेवहाय मोनबाय आरो जों बेयाव ट्रेड खालामनाय लोगो लोगोनो जों मा खालामबाय जोंनि केन्डेलआ गोजौ फारसे थांबाय दावखोबाय जों प्रफिट जनाव दङ जों मा खालामगोन एसएलखौथ' जों नैबेयावसो दोनदोंमोन ओमफ्राय दा जेब्ला केन्डेलआ रिलि लायालासिनो बेक टार्न फैफिननो नागिरो अब्ला जों मा खालामो एसएलखौ जों सीटीसी खालामो स' मार्केटआ बेयाव जों नोजोर होना नायोब्ला मार्केटआ बे बियारिश फारसे थांनो हासिगौ अके जोंना बेयावहाय जोङो बेखौ नायोब्ला जोंना बेयाव रेजिस्टेन्स जाहैबाय गिदिर टाइम फ्रेमै स' जों बेयावहाय ब्रेकआउट खालामनो थांदोंमोन फेल जाबाय स' ब्रेकआउट खालामनो थांनो फेल जानाय लोगोनो नैबेयाव एसे सापर्ट हिसाबै जोंनि नैबे सापर्टखौ जों देखायबाय बेवहाय स' बे ब्रेकआउट बिओएस खौ जोङो मा होनदों सापर्ट जन बिओएस हिसाबै जों बेवहाय ब्रेकआउट स्ट्राक्चार हिसाबै जों बेवहाय सापर्ट जना नैबे बिओएसआ ब्रेक जायासै बिनिफ्राय मा जाबाय केन्डेल पेटार्नजों लोगोसे फिबोनाची हिसाबै बे मार्केटआ बे जननिफ्राय बे बुलिश साइड जाफिनबाय आरो बुलिश साइड जाफिननाय लोगो लोगोनो मार्केटआ गोजौ फारसे थांबाय आरो नैबे जनावनो जोङो 30 पइन्ट मोननानै जों खेबसे बुक खालामनो हाबाय जुदि हल्ड खालामनांगौब्ला गिनो गोनां मानो गिनो गोनां होनबा अलरेडि जोङो गोबां हाइ जाखाबाय दिनैनि दिनावहाय गोबां जों हाइ बेसेबां पइन्ट जाबाय बेवहाय 93 पइन्ट जों अलरेडि मोननानै दङ हाइखा आरो बिनिफ्राय गोजौ थांफिननोबो हागौ गोबां गोजौ थांफिनोब्ला जों नैबेखौ जोंनि नैबे बिओएसआ बेयो मीन्स ब्रेकअप स्ट्राक्चारा जोङो बेखौहाय नोजोर होनांगोन बेखौ नायनांगोन स' एबार मार्केटआ जुदि बे गोग्लैनानै नैबे सापर्ट जनखौ बायबाथाय बेयावनो चेन्ज अफ केरेक्टार जागोन मार्केटआ गोग्लैफिनगोन अके नाव जोङो माखासे अपसननि सोमोन्दै जों मिथिबाय अके स' दानिया जों माखासे बेवहाय जोङो रिड खालामफिनबावनि अपसनखौ जों बेवहाय रिड खालामनो व्हाट अपेन इन्ट्रेस्ट टेल यू अपेन इन्ट्रेस्टआ जाबाय लाइभ अपेन कन्ट्रेक्ट जाय मानसिफ्रा इन्ट्रेस्टेड बाय जानो नागिरदों मा होनदों मानि सायावहाय जाय मानसिफ्रा बाय खालामनो नागिरदों जाय मानसिफ्रा सेल खालामनो नागिरदों स' नैबे अपसन नालाय दा बे अपसननि गाहाय नैबेखौ होनो मा होनोमोनलाय आं बेखौ जस्ट वेट नैबे अपसन स' आं मा बुंदोंमोन नैबे जे मेन जे बेयाव स्ट्राइक प्राइस हिसाबै बेखौ मा होनो नैबेनिखौ ओटिएम आरो बेखौहाय मा होनो ओटिएम कल साइडनिखौ सरि नैबे जाबाय कल साइड आरो नैबे जाबाय फुट साइड कल साइडनि गाहायखौ एटिएमनि गाहायखौ जों मा होनगोन ओटिएम फार्स्टआव जों मोनसे मार्क मारिना लाग्रो हा मोनसे इंडाइसनि जों बे नैबेखौ एटिएम होननानै जों बुजियो कल साइडनि एटिएमनि गाहायखौ जों मा होनगोन आउट अफ द मानि गोजौनिखौ जों मा होनगोन इन द मानि आरो नैबे साइडआ फुट साइडनि जों गोजौ फारसेनिखौ जों मा होनगोन आउट अफ द मानि गाहायनि फारसेनिखौ जों मा होनगोन इन द मानि एक्सपायरि दिनाव अपसना आउट अफ द मानिया 0 जायो एक्सपायरि दिनाव फुट साइडनिया आउट अफ द मानिया 0 जायो अनलि इन द मानियाल' थायो कल साइडनि इन द मानि फुट साइडनि इन द मानि स' बे रुल्स आरो निफ्टि 50नि एक्सपायरिया एभ्रि उइकआव खेबसे आरो सेन्सेक्सनियाबो एभ्रि उइकआव खेबसे आरो लोगोसे जोंहा गोबां दंबावो बेखौ मिथिगोन बैंक निफ्टि दङ निफ्टि मिड केप दं बैफोरबायदिया मान्थलि एक्सपायरि जायो अके
दानोबा जों बेखौ बे कनसेप्टखौ मिथिबाय जों दानियाबा जोङो फिउचार एन्ड अपसननि बे माखासे बाथ्राखौबो जों बेयाव मिथिबाय जेब्ला मार्केटआ बे गोजौ फारसे थांगोन इन्डाइसआ अब्ला कल साइडआ दावखोगोन जेब्ला मार्केटआ गाहाय फारसे फैगोन अब्ला फुट साइडआ दावखोगोन दा मा जाबाय नैबे कल नैबे साइडनिया आरो नैबे मार्केटआ मा नैबे मा बे जाबाय कल आरो नैबेयो जाहैबाय इन्डाइसनि मेन चार्ट दा मा होनदों आं बुंदों जेब्ला इन्डाइसनि मा होनदों प्राइसआ गोजौ थांगोन अब्ला जोंनि कलआबो गोजौ थांगोन दा स्ट्राइक प्राइसखौ बबेखौ लायो बे नोंनि सायावसो थाहैबाय दा नों नायदो थिनथा बार'आव मार्केटआ गोजौ थांदों अब्ला जों कल साइडनिखौबो जोङो मा नुनो मोनदों गोजौ फारसे थांनाय नुनो मोनदों दानियाबा होमबा जुदि थिनथा बार'आ जुदि मार्केटआ कल साइडआ गोजौ थांदोंबा अब्ला फुट साइडआ मा जादों गोग्लैदों नायदो थिनथा बार'निफ्राय मार्केटआ गोग्लैदों नायदो फुरा गोग्लैदों स' जों बुजिबाय मेन जे चार्ट नों गुबुन स्टकआवनो होन गुबुन स्टकआवबो जों रिलायन्स बायदियावबो जोङो अपसन ट्रेड खालामनो हायो स' सेम एप्लाइ जे मेन इन्डाइसआ जेब्ला नोंनि केन्डेलस्टिक गोजौ थांदों जोङो कल साइडआव बाय खालामगोन इन्डाइसआ गोजौ फारसे जुदि थांदों जोङो मा होनदों फुट साइडआव जोङो सेल खालामगोन फुट साइडआव जोङो मा खालामगोन सेल खालामगोन इन्डाइसआ जेब्ला गाहाय फारसे गोग्लैदों अब्ला जों फुट साइडथिं बाय खालामगोन जों कल साइडथिंजाय मा खालामगोन जों सेल खालामगोन अके थ' जों मिथिबाय अपसननि सोमोन्दै अपसननि माखासे रुलखौ बेयाव जों OI PCR मेक्स पेन बेखौ जोङो नायनो गोनां जायो OI नि जाबाय लाइभ कन्ट्रेक्ट जाय मानसिफ्रा बेयाव अपेनलि अर्डार खालामदों इन्ट्रेस्टेड बाय खालामनो सेल खालामनो स' बै भलिउम बेखौ जों नोजोर होनानै जोङो ट्रेड खालामो अके प्लास OI प्लास राइजिं प्राइस बेनो जाबाय निउ लं डेट मिन्स बाय साइड फारसेजों जोङो इन्ट्रेस्टेड आरो राइजिं OI प्लास फेलिं प्राइस अब्ला निउ शर्ट डेट मिन्स जोङो मा होनदों OI आ जुदि सेलिं फारसे इन्ट्रेस्टेड दङ प्राइसआबो जुदि गोग्लैदों अब्ला जों बिथिंजाय शर्ट खालामगोन मिन्स सेल खालामगोन आं जेरै दहाय बुंनाय बायदि PCR एन्ड मेक्स पेनआ मा PCR पुट कल रेशियो 1 इज बुलिश कन्ट्रेन्ट 0.7 इज बियारिश माने जेब्ला जों मोनफ्रोमबो मा होनदों साप'ज नैबेयाव बेयाव नुगोन ना नुगोन PCR किनि गेजेरावलाय PCR बोरो बेयाव PCR गैया नामा बे IB अके PCR होननाय मोनसे थायो जों नुनो मोनो बेखौहाय अके बेयाव नुगोन नामा अके गैया बेयाव स' PCR होननाय मोनसे थायो जोङो PCRआ जुदि 1% 1आव जुदि थायो अब्ला जोङो मा जायो जों बे मार्केटखौ जों बुलिश होननानै हमना लागोन कन्ट्रेक्ट कम्पानिफ्रावबो नों नोजोर होनानै नायोब्ला बिनि PCR पुट कल रेशियो बेयो जुदि 1% थायो जों बेखौ बुलिश बाय फारसे जोङो एलवेज नोजोर होगोन जों पेटार्नखौ नोजोर नायनानै बिनि मिनिङा जों जानला माला नों 1आव दङ होननानै नों बाय खालामनो हाया एन्ट्रि खालामनो हाया जों जेरै नैबेयाव सोलोंबोदों गासिबो बेखौ एप्लाइ खालामजोबनासो जों एन्ट्रि खालामनांगोन आरो जुदि 0.7 जुदि थायो अब्ला बे फारसे जोङो मार्केटजों जों डाउन फारसे जों थांगोन होननानै बेखौ बुजियो अब्ला जों वार्निं हिसाबै जों बेखौ बुजिना लानांगोन आरो जों एलवेज जोङो सेलिं फारसे जों नोजोर होनानै नैबे जेरै जोङो एप्लाइ खालामनांगौ बेखौ जों खालामनानै जों सेल फारसे थांगोन अके जों बुजिबाय बेयाव हाइस्ट OI कल मिन्स रेजिस्टेंस फर एक्सपायरी हाइस्ट OI पुट सापर्ट फर एक्सपायरी PCR एक्सट्रीम आर कन्ट्रेन्ट सिग्नाल PCR जाबाय जोंनि थाखाय सिगनाल हिसाबै जोंखौ खामानि मावो आं दहायनो बुंदों 1 नि गोजौ थाङोब्ला बेयो बाय सिगनाल जायो 1 आवनो थाबाय थायोबा 0.90 आबो बायावनो थांनो एसे खिन्थु 0.90 नि गाहायाव फैद्रायोब्ला बे मा जागोन जों बियारिश फारसे सेलिं फारसे जों नोजोर होगोन आरो जों मिथिबाय अपसननि सोमोन्दैबो इन्डियान मार्केटनि अपसन दानाबा जों फिउचार मार्केटखौ जों बुजिनि लट साइज मार्जिन एक्सपायरी रोल ओभार हाउ future works. A future contract is an agreement to buy, sell at the future date in India.
Suppose नों निफ्टी फ्यूचर लट 25 नि बायदों बैंक निफ्टी नि लट 15 बायदों स्टक फ्यूचर पर स्क्रिप्ट बे स्टक बायदिसो नोङो बेखौ फ्यूचरखौ नों जुदि बायोब्ला मार्केट हिसाबै बायोब्ला जेब्ला जोङो मोनसे स्टकआव इनभेस्ट खालामो बेबायदिनो आरो मार्केटआ जुदि नोङो बायनाय जायगायाव जुदि बे मार्केटआ गोजौ फारसे थाङो साप'ज नैबेयाव जोङो जुदि बायबाय नैबेयाव जों बायबाय नैबेयाव जों बायबाय अब्ला मार्केटआ गोजौ थांबाथाय जा प्रफिट गाहायाव गोग्लैबा जों नुकसान एखे बे फ्यूचर मार्केटआ बेबायदिनो खामानि होगोन आरोना बारा इसेबां बेखौ मोनथिनांगौनि गोनांथि गैया आरो लोगोसे फ्यूचर मार्केटआव गोबां मा होनदों DIIs FIIs फ्रा इनभेस्ट खालामो ट्रेड खालामो ओके रिस्क मैनेजमेंट अलवेज नों रिस्क मैनेजमेंटखौ नों साननानै ला नों बेसेबां होनो लुबैदों मोनसे ट्रेडआव 1% होगोन नामा 2% होगोन नामा 3% होगोन नामा 10% बेनो जाबाय रिस्क रिवार्ड नङा होमबा नों दिनैनि साइन्सआव नों खेबबेसे ट्रेड खालामगोन दिनाव खेबबेसे ट्रेड खालामगोन नोङो हा नों दिनाव खेबथाम ट्रेड खालामगोन नामा खेबबेसे ट्रेड खालामगोन बे नोंनि सायावसो थायो नङा होमबा साप'ज नों हमना ला नों बेयाव ट्रेड खालामनो नागिरदों ओके अब्ला आं दिनै ट्रेड खालामगोन खेबबेसे फार्स्ट अफ अल नों सोलों बेखौ बुजिना लाग्रो 10 बार खालामगोन खेबबा खालामगोन नों फैसा बेसेबां खामायनो लुबैदों नङा होमबा साप'ज हमना ला नोङो 10 आं खेबथामल' ट्रेड खालामगोनलै होनना बुंबाय नोङो स' खेबथाम ट्रेड खालामगोन नोङो होमबा खेबथामनि नोंनि रिस्कआ बेसेबां नोंनाव बेसेबां दं केपिटेला साप'ज हमना ला नोंनाव 5 लाख दङ अब्ला 5 लाखनि नोंहा रिस्कखौ बेसेबां दङ नों 5 लाखनिफ्राय होमबा नों 1% हिसाबैबा नोंहा पार ट्रेडआव नोङो मा खालामगोन लसआ नोंना 5000 थांगोन पार ट्रेडआव जुदि नों 1% जुदि नों नोजोर होबा 5 लाखनिफ्राय ना 5000 नों मेक्सिमाम ट्रेडआव 1 ट्रेडआव नोङो नुकसान खालामना माने एसएल होगोन नोङो मोनफ्रोमबो ट्रेडआव नों मोनसे ट्रेड खालामबाय होमबा 1% हिसाबै नों 5000 खौ एसएल खालामबाय आरो दा जाला माला नोङो एसएल खौ जेराव मोनो ट्रेड खालामनानै 5000 ल' एसएल होनांगौलै 5000 ल' एसएल होनांगौ होमबाथाय नोङो बे 5000 आ नोंना एसएलआनो हिट जाबाय थागोन जेब्ला नों बेफोरखौ रोङा जि जों फरायबोजोबबाय माखासे बेफोर कनसेप्टखौ आरो अलवेज गोसोआव लाखि every teacher can become a scientist गासिबो फोरोंगिरिया साइंटिस्ट जानो हाया सब हर कोई टीचर साइंटिस्ट नहीं बन सकते भाई नॉलेज ल' होनो हायो तो दैट मीन्स मा बुंनो सानदों आं नोंसोरनो नॉलेज होगोन बेनि मिनिङा बे नङा कि आं मुकेश आम्बानी माबा आम्बानी जाहैनो हागोन नङा होमबा आं जाहैनो हाया आं बेबायदिनो प्रसेस थांगोन बे मोनसे नॉलेजसो दा बेखौ नों रोङोब्ला नों माबोरैहाय बेखौ दा साप'ज हमनानै ला रावबोथ' सिगांग्रो कम्पिउटारखौ बोरै बानायो रावबो टिचाराथ' फोरोङाखैमोन ना जाय साइन्टिस्ट बेखौथ' रावखौबो फोरोङाखैमोन बे सिगांग्रो लेखाखौ फरायग्रोदों बे एक्सपेरिमेन्ट खालामदों प्रेक्टिस खालामदों बिनि उनावसो बेयो हारसिं दिहुनलांनो रोंदों स' बेबो ट्रेडिंआबो बेबायदिनो नों सोलोंनानै गावबा गाव हारसिङै मोनसे स्ट्रेटेजि दिहुनलां आरो बै स्ट्रेटेजियैनो नोङो ट्रेडखौ खालामलां बुजिबाय बे स्ट्रेटेजियैनो नोङो गावनि ट्रेडखौ खालामलां स' दानिया जोङो बुजिबाय रिस्क मेनेजमेन्ट रुल्सआ मोनसे 1% जेरै साप'ज नों 5 लाखखौ नों ट्रेड खालामबाय मोनसे दिनै मोनसे 101 आव नों मोनसे मा होनदों अपसनाव ट्रेड खालामबाय बा स्टकआव बायबाय नोङो दा बे 101 निफ्राय आङो बेसेबां केपिटेल नोङो बेसेबां क्वान्टिटि नों एड खालामगोन बे 5000 खौ रिस्क दोननोब्ला आङो होमबा बेयाव 1000 खौ हमना लाबाय आं 1000 आवबा होमबा 101 बायदोंब्ला होमबा 5000 हिसाबैबा अब्ला 101 निफ्राय बियो 96 आव फैब्लानो आङो बे 5000 हिसाबै आं एसएल जागोन अब्ला बे हिसाबै नोजोर होनानै नायोब्ला आं बबे जराव ट्रेड खालामनांगोन साप'ज हमना लादो नैबेखौ नैबेखौ हमना लादो नोंनिया बेसेबां 77 होमबा नैबेयाव बा बेसेबां 872 अब्ला नैबे जेराव नोङो मा खालामबाय नोंहा 5000 हिसाबै नुकसान खालामनांगौ नालाय मा होनो बेखौ 5000 हिसाबै नों एसएल खालामनांगौ नालाय एसएल होगोन नालाय रिस्कआ नोंना 5000 ल' नालाय अब्ला नों 1000 क्वान्टिटि नैबेयाव बायबायनो साप'ज 101 हिसाबै 76 प्राइस बेयाव हमना ला साप'ज अब्ला बिनिफ्राय नोंनि एसएलआ नैबे दा बेनिफ्राय प्राइसआ गोजौ थांबाय प्रफिटआव दं नोङो दायो दा नों बेखौ एग्जिट खालामनो ना हल्ड खालामनो दा नों जुदि एग्जिट खालामोबा ना प्रफिटआव थांबाय साप'ज बिनिफ्रायनो मार्केटआ गोलैबायनो अब्ला नोंहा बेसेबां थांखो 5000 नैबेनिफ्राय बेखौ नैबे केन्डेलखौ गाहायाव ब्रेकडाउन जायोबानो नोंहा नुकसान जाबाय नैयाव एन्ट्रि खालामदों नालाय नोङो स' बेबायदि हिसाबै नोङो मा होनदों सरि
ट्रेडखौ खालामनो हागोन अके दा बे हिसाबै नोङो मा होनदों ट्रेडखौ बेवहाय लानो हागोन दा नोङो बुजिबाय जे पजिशन साइजिंखौ जे बे नों कैंडल स्टाफ नोंनि नैबे इंडिकेटर सोलोंनाय प्रफिट खालामनाय सपोज आं इंडिकेटरखौनो एप्लाइ खालामसैलाय बेवहाय नङा होमबा आं इंडिकेटर मोनसे एप्लाइ खालामलायनोसै ओके आं इंडिकेटर मोनसे एप्लाइखौनो खालामसै बेवहाय सपोज हमना ला आं इंडिकेटर मोनसे आं एप्लाइ खालामसै मा इंडिकेटर जों मा होनदों आरएसआई नङा होमबा आं आरएसआई खौनो एप्लाइ खालामसै बेवहाय स' आरएसआई खालामबाय आरएसआई नि मिनिंआ मा जों ट्रेड खालामनाय जोंबो बाय एन्ड सेल बबेयाव सोलिगोन नङा होमबा सपोज हमना ला नैबेयाव दानाबा आरएसआई क्रस जाबाय 50 नि गोजौआवबाथाय जों बाय खालामनांगौ नालाय बेयाव क्रस जाबाय दा आरएसआई बेयाव क्रस खालामनाय लोगो लोगोनो आं बेयाव बाय खालामगोन आंना रिस्कआ बेसेबां 5000 अब्ला आं एसएल खौ नेयाव दोनगोन एन्ट्रिखौ बेयाव खालामगोन गोजौ थांबाय फैनाय लोगो लोगोनो नैबे होल्ड खालामबाय थाबाय नों प्रफिट बुकिं खालामासै बा नोङो प्रफिट जानायनि उनावबो नोङो सीटीसी खालामासै ब्रेक इभेन खालामासै उनाव फैनानै नोंनि बेयाव जे एसएल होदोंमोन नोंनि 5000 आव थांबाय मानो थांखो बिकज आं एसएल हान जाबाय स' बेबायदियै जोङो ट्रेडनि रिस्कखौ जोङो नोजोर होनानै जोङो केलकुलेट खालामो नोंहा बे फेल जाबाय नों प्रफिटबो एसेल' मोनबाय बिनि उनाव नों बेखौबो बुक खालामासै नोङो बेयाव नोंनि एसएल हान जाबाय अब्ला बिनिखायनो आं बबे जायगायाव ट्रेड खालामनांगौ बबे जायगायाव बाय खालामनांगौ आं बेखौ बोरै रोंगोन सपोज हमना ला नैयावनो दानाबा बेयाव आरएसआई क्रस जाबाय नैबेखौ नायदो बे आरएसआई क्रस जाबाय अब्ला आं बेयाव एन्ट्रि खालामबाय आंना एसएल आ नैबे स' बेनिफ्राय नोंना मार्केटआ 81 निफ्राय नोंना गोजौ थांबाय बेसेबांसिम थांखो 102 सिम 1000 क्वान्टिटि लादोंमोननो अब्ला आं बेसेबां प्रफिट जाखो 20000 आं प्रफिट जाबाय 5000 रिस्क होनानै नङा होमबा 5000 रिस्क होनानै आंहा बेयाव 20000 प्रफिट जाबाय सपोज हमना ला बेबायदि आरोना रिस्क रिवार्डखौ जोङो बेबायदि हिसाबै जों मा खालामो सोलोंगोन आरो बुजिगोन आरो पजिशन साइजिं हिसाबै डेइलि आरो वीकलि हिसाबै नों माबोरैहाय रिस्क खालामगोन नोंनि पार केपिटेल हिसाबै मेक्सिमाम नोंहा दिनै दिनावहाय 3% जुदि 3% बा नों 15000 आं दिनैनि दिनाव गासै टटेल ट्रेड मोनथामाव आङो 15000 लकसान खालामगोन आरो आङो मोनथामावबो आं जुदि लस जादोंब्ला आं 15000 नि बारा आं नुकसान जाया आं बिनिफ्राय आउट जागोन स' बे मोनसे नोङो बानायना ला वीकआव आङो 6% लस जागोन अब्ला आङो सप्तायाव आं जुदि दिनैनो आं जुदि 6% जुदि आङो नुकसान जादोंब्ला आं बे सप्तायाव आं ट्रेडखौनो खालामला सपोज हमना ला बेबायदि स' बेबायदि हिसाबै नोङो ट्रेड हिसाबै रिस्क मेनेजमेन्टखौ नोङो गावखौ लानो हागोन आरो ट्रेडिंआव रिस्क मेनेजमेन्ट इट इज भेरि इम्पर्टेन्ट ब्र' रिस्क मेनेजमेन्ट जुदि गैया नोङो मा जागोन नोंनि लंखाया जिजोबगोन जेरै हनुमाना सावनाय होनाय बायदि बेबायदि दंस' जाजोबगोन हा हु थांनाय बायदि थांजोबगोन हा हुथ' बोरै थांनो मानो होनोबा नोङो जुदि नों रोङाखैबा हायाखैबा नों बेखौ गारबानो जाबाय नाथाय नों सोलोंबाय थानायावथ' नोंहा फैसा थाङाना सोलोंनायाव मानो फैसा थांनांगौ नोङो सोलोंनायाव फैसा थाङा गोसोबायदि नों सोलोंबाय थानो हायो अके गोसोबायदि सोलोंनो हायो नोङो बेबायदि हिसाबै दानाबा जों रिस्क मेनेजमेन्टखौ जों मिथिबाय एबार थांगोन जोङो ट्रेडिंनि साइक'लजियाव थांगोन दा ट्रेडिं साइक'लजिया बे गावबा गावनि सायाव नोङो गोबां गावबा गावनि सायावहाय जोङो नोजोर होयो गावबा गावनि सायाव बियो मा होनदों क्रिएट जायो गोबां मानसिफ्रा फैसा केपिटेलखौ गिदिर ट्रेड खालामसिगोन दानाबा बिनि उनाव मा जासिगोन नुकसान जादों 20000 30000 रिस्क मेनेजमेन्ट मोनथिया आं रिस्कखौ बेसेबां लानांगौ आरो जेबो केन्डेलस्टिक पेटार्न मोनथिया इंडिकेटरखौ यूज खालामनो रोङा स्मार्ट मानि कनसेप्टखौ बुजिया मार्केट स्ट्राक्चारखौ बुजिया ट्रेन्ड स्ट्राक्चारखौ बुजिया सापर्ट एन्ड रेजिस्टेन्सखौ मोनथिया हा स' बेवहाय नों रिस्क मेनेजमेन्टखौ बहा होगोन आरो बहा होनो होनना बेखौनो मोनथियाब्ला अब्ला फैसाया एसएलबो हिट जाया ओरैबो थाङा ओरैबो फैया अब्ला नोङो नुकसान जालांगासिनो दं अब्ला नों गिखागोनखा ट्रेड खालामो नुकसान जायो ट्रेड खालामो नुकसान जायो आरो उनावहाय आरोबाव ट्रेड खालामबावो एसे नुकसान जाबानो मार्केटआ गोजौ थांगौमोनदां खिन्थु एसे नुकसान जायोबानो मा खालामो एक्जिट जायो मानो होनबा नोंनाव जेबो कनसेप्टआनो गैया जेब्ला जेबो कनसेप्ट गैया अब्ला नों बोरैहाय गियालासिनो थागोन नों बहा एसएल होनो बहा खारायै थाबाय थानो बेखौ नों मोनथियाब्ला नों बोरैहाय नोङो गिया जानो सापस हमना ला आं बेयाव ट्रेड खालामदों आं बेयाव एन्ट्रि खालामदों नों मोनथिया एसएल खौबो आं बेयाव होनांगौ अब्ला नों ट्रेड खालामनानै
दा बेयाव मार्केटआ प्रफिट थांगासिनो दं बिनि उनाव नों बुक खालामबायलायनो प्रफिट जाबाय दाना नेक्स्टआव आरोबाव नैबे जेराव नोङो ट्रेड खालामबावबायनो ट्रेड खालामना प्रफिट थांगासिनो मा जाबाय बुक खालामालासिनो नोङो एसे गोजौ थांबावगोनदां मानो होनबा खम जाथों एसे आंनो बुरजा नांबावगौ उनाव फैयै थांनानै नोङो मा जाबाय मार्केटआ नोंना मा जाबाय एसएलआ हिट जाबाय अब्ला नों बुक खालामनांगौमोन बबे जराव एसएलखौ हिट खालामनो एसएलखौ बहा पुटआप खालामनांगौ बेखौ नों मिथियाब्ला अब्ला नों बोरैहाय गिया जानो जेब्ला नोङो एसएलखौ बबे जायगायाव होनांगौ बेखौ मिथिगोन आरो टारगेटखौ बबे जायगायाव होनांगौ बेखौ नों मिथिगोन अब्ला नोङो गिनाय नङा माने ओके स' बेवहाय नों बुजिगोन जे आङो बेवहाय ट्रेड खालामदों आंना एसएलआ बे आरो मार्केट प्रफिटआ नैबे बिसिम थाङोब्लानो आंना टारगेटआ बे आरो बिसिम थाङाबाबो आङो जुदि मा होनदों आं बबे जायगायाव एन्ट्रि खालामदों नैबेयाव ओमफ्राय आङो बेवहायनो आङो मा खालामगोन आं एसएलखौ बेयावनो दोनगोन ब्रेक इभेन सिटिसि स' नोंथाङा बेयाव फैनाय लोगो लोगोनो अब्ला नोङो मार्केटआ गोजौ फारसे थाङासै मार्केटनि स्ट्राक्चारखौ नैयावनो हमनो हायो जोङो अब्ला जों मा खालामबाय नैबे जेरावनो जों एसएलखौ दोनबाय सिटिसि अब्ला मार्केटआ जुदि गोग्लैनायमोनबा जोंखौ सिटिसि हिट हान खालामगौमोन नाथायथ' हिट खालामासै मार्केटआ गोजौ फारसे थांफिनबाय जोंनि टारगेटखौ हिट खालामबाय होमबा जों बेवहाय टारगेटखौ हिट खालामनाय लोगो जोङो एग्जिट जाबाय दानाबा नों जेबो मोनथिया उसोरनियावसो ट्रेड खालामबाय दानाबा मार्केटआ गोजौबो थाङासै नै गोग्लैहांगासिनो दं दा नेक्स्टआव नों मा जागोन नुकसान जागोन स' बेबायदि आरोना दा ग्रिड दा आं बेखौनो बुंबायना ग्रिड दा गिनाय बेखौ खोन्थाबाय दानाबा गिनायजों लोगोसे मार्केटआव ट्रेड खालामनो सानो बे गोजौ थांगोन सानो दानाबा गिनानै नों एन्ट्रि खालामला ओमफ्राय दा बेयाव नुकसान जाबाय आरो मालाबा समाव गिनानैनो मिस अपरचुनिटि गोजौ थांसिगौमोनदां दानाबा बेखौनो नों ट्रेड खालामालासिनो मिस अपरचुनिटि जाबाय दानाबा ग्रिडआ नोंखौ मा खालामो बांद्राय लब जानायनि थाखाय नों मा जायो नोंनि प्रफिटआबो नों मा खालामो नोंखौ नुकसान खालामनायाव मा खालामो खामानि होयो स' आं बेयावनो खोन्थानोसै नैबेखौ सापज हमना ला नों लायनो नैबेयाव ट्रेड खालामदोंमोन एफा मोजां गोजौ थांबाय बेसेबाङाव बायदोंमोन नों 80आव दानाबा नोंनो होबाय 25,000 आथ' नोंनि थाखाय थोजासे ना थोबाय एग्जिट जादो बाट नों एग्जिट जाया बांद्राय अभार जाबाय दानाबा नों नैबेयावहाय मा खालामबाय 77आव नोङो एसएल होदोंमोन अके एसे गोजौ थांनायनि थाखाय नों मा खालामबाय आं सिटिसियाव दोनसै होननानै सिटिसियाव दोनबाय दा नोङो स्टप लसखौ हिट जाबायना बेवहाय नोंहा सिटिसि बाबोथ' हिट जाबायना खिन्थु 25,000थ' नों मोनदोंमोन ना स' बांद्राय लब जानायनि थाखाय नों फैसाखौ प्रफिटबो जायाखै नुकसानबो जायाखै बा प्रफिटबो जायासै नाथाय नुकसान जाबाय स' ग्रिडनि खारना बेबायदि जाहैयो आरोना बाट ग्रिडआ बेबो बांद्राय लिभारेज होनानै नों ट्रेड खालामोब्लाबो नों बेवहाय नोंनि एकाउन्टआ मा जायो ब्ल आप जायो गल्डआवहाय बा बिटकइनआवहाय आरो बांद्राय अभार ट्रेडिं फर्म मिन्स मा अभार ट्रेडिं नोङो नुकसानसो जादों प्रफिट जादों नुकसान जादों प्रफिट जादों नै प्रफिट जादों नुकसान जादों प्रफिट जाखाबाय खेबथाम नों आरोबाव खेबसेयाव आरो ट्रेड खालामबावसै ट्रेड खालामबाय दाना नुकसान जाबाय आरो बिनि गेजेरावहाय आंहा मोनथाम देरहाखादोंमोन मोनथाम प्रफिट जाखादोंमोन आंहा 20,000 प्रफिट जाखादोंमोन दा 5,000सो नुकसान जाबाय आं बे 5,000खौ आङो मा खालामनो बोखांफिननानै आङो 20,000खौनो बानायफिनबावनोसै मानो होनबा नोंनि खेबथाम नोङो ट्रेड खालामना 20,000 प्रफिट खालामनायनि उनावबो नोङो लबजोंनो आरो खेबसे लास्ट ट्रेड खालामबावदोंमोन बेयाव नुकसान जाबाय नोंहा अब्ला बेखौ नों रिकभार खालामनो होननानै खालामनायावनो दानाबा नोंहा नुकसान जाबाय होमबा 15,000 थाबाय आरोबाव बे 5,000खौ बोखांफिननानै नों ट्रेड खालामफिनबावबाय आरो बेयावबो नोङो 5,000 नुकसान जाबावबाय स' बेनो जाबाय फम'आ नोंखौ गोबां माखासे फैसाफोरखौ नुकसान खालामो आरो लस खालामो आरो लोगोसे रिभेन्ज नों सारा आंखौ फैसा नुकसान खालामदों आं नोंखौ प्रफिट खालामनानै बोखांफिनजोबगोन नैदिबावबो नुकसान जायो आरोना स' ट्रेडिं साइकोलजिया बे बुस्थुनिफ्राय नों सोलोंना लानांगोन गिनायखौ माब्लाबाबो ट्रेडिंआव माबा जाहोन नाङा गावखौ खाबजा खालामनो नाङा आरो लुबैनायखौबो गावनि देहा मोदोम सोलेर आरो गावनि माइन्डआव माब्लाबाबो खाबजा खालामनो होनाङा फम' माब्लाबाबो ट्रेड दा खालाम रिभेन्ज माब्लाबाबो ट्रेड दा खालाम डिसिप्लिन ट्रेड खालाम रिस्क मेनेजमेन्टखौ मोजाङै फल' खालाम आरो बबेयाव एसएल होनांगौ बबेयाव एसएल थांबाय अके थांथोंसै एसएल थांबाय थांथोंसै आं नेक्स्ट ट्रेड आं मोजाङै मा होनदों ट्रेड स्ट्राक्चाराव आं बेखौ बाय खालामफिनगोन बा आं बेखौ सेल खालामफिनगोन बास बेबायदि आरोना ट्रेडखौ मा होनदों नोंनि स्ट्राक्चार हिसाबैसो खालामनांगोन नट फिलिंसआ जेबो खामानि गैया बेवहाय नोंनि स्ट्राक्चार माबोरै स्ट्राक्चार मार्केट स्ट्राक्चार ट्रेन्ड स्ट्राक्चार सापर्ट एन्ड रेजिस्टेन्स कैंडल पैटर्न्स बेफोरसो इंडिकेटर्स बेफोरबायदिजोंसो जोङो मा होनदों ट्रेडिंखौ जोङो बाहायनो हायो ओके जों दायो ट्रेडिंनि साइकोलजिखौ जों बुजिबाय
बेयाव के टेकअवे होनदों मोनसे your biggest risk emotion poor education mediation and journaling beat any indicators okay so बे जाबाय ट्रेडिं नि साइकोलॉजी नेक्स्ट जों थांगोन मा ट्रेडिं प्लान ओके ट्रेडिं प्लान जों माब्ला एंट्रि खालामगोन माब्ला जोङो मा होनदों स्टप लस खालामगोन जों आं बेखौ अलरेडि खोन्थाजोबखाबाय बेखौ बारा बुंलायनांला ट्रेडिं प्लेनखौ साप'ज हमना ला नों आं बुंबायना बेवहाय मार्केट स्ट्राक्चार हिसाबै ट्रेन्ड स्ट्राक्चार हिसाबै सापर्ट रेजिस्टेंस हिसाबै कैंडलस्टिक्स पैटर्न्स हिसाबै जों बेफोरखौ रोंजोबबाय दानाबा भलिउमखौबो रोंजोबबाय स्मार्ट मानि कन्सेप्टखौ रोंजोबबाय दानाबा जों सेटआप खालामसै व्हाट यू लुक फर दैट इज अ ब्रेकआउट स्ट्राक्चार एफबीसी वाटार ब्लक नैबे खिनिखौ दायो बेवहाय मा खालामनांगौ नायनांगौ नोजोर होनांगौ बिनाव मा खालामनांगोन नोङो जेब्ला बेफोरखौ नोङो फर्म खालामनाय नुबाय एफबीसी नुबाय जेब्ला नों ट्रेन्डखौ जों हमनो हाबाय अब्ला नों मा खालामगोन कैंडलनि क्लोज लेवल टपआव नों बेखौ मा खालामगोन एंट्रि खालामगोन स्टप लसखौ मा होगोन नोङो गाहायाव मानि गाहायाव वाटार ब्लकनि गाहायाव बा मायाव होगोन जोङो हायार ल'आव होगोन जोङो नङाबा लयार ल'आव होगोन जोङो बा जोङो सापर्टआव होगोन जोङो नङाबा वाटार ब्लकनि गाहायाव होगोन जोङो ओके जाय जायगायाव जोङो मा होनदों ट्रेड खालामदों टारगेटआ मा जागोन जोङो नों बे नोंनि सायावसो नों माबायदियै ट्रेड खालामो रिस्क रिवार्डखौ नोङो बेसेबां होयो 1:2 1:3 मीन्स 10,000 जों ट्रेड खालामदों नोङो दानबा 10,000 खौ नोङो 30,000 बानायनो नागिरदों होमबा 1:3 जाहैबाय मीन्स 1 लाख खौ नोङो मा खालामनो नागिरदों मा होनदों 2 लाख खालामनो नागिरदों नङा होमबा 1 लाख खौ मा खालामनो नागिरदों नोङो मा खालामनो नागिरदों नोङो मा होनदों 5 लाख बानायनो नागिरदों साप'ज हमना ला 1 लाख खौ नों 5,000 बानायनो नागिरदों साप'ज हमना ला 1 लाख खौ माने 30,000 खालामनो नागिरदों स' नैबे रिस्क रिवार्ड हिसाबै बेखौ नों टारगेट खालामगोन ओके बे नोंनि सायाव थाहैबाय एग्जिट ट्रेलिंग रुल्स ब्रेक इभेन एंड 1 year 1:1 माने 1:1 आरो ट्रेल एट 2 माने 1:2 स' बे नोंनि सायाव बेबो माने नोङो जेनेबा एंट्रि खालामबाय सेटआप जाबाय सेटआपखौ नागिरबाय जोंनि ब्रेकआउट स्ट्राक्चार स्मार्ट मानि कन्सेप्ट मार्केट स्ट्राक्चार ट्रेन्ड स्ट्राक्चारखौ नोजोर होनानै जों एंट्रि खालामबाय दाना बे स्टप लसखौ बहा होगोन जों वाटार ब्लकनि गाहायाव होगोन नंबाय बा नों ट्रेड खालामनायनि गाहायाव साप'ज हमना ला नोङो बेयाव साप'ज हमना ला नैबेयाव ट्रेड खालामदोंमोन नोङो नैबेयाव ट्रेड खालामदोंमोन नों नुबाय बेयो बेथ' हेमार बुलिसलै आं बेयाव ट्रेड खालामजेना नों ट्रेड खालामबाय नोंना स्टप लसआ नैबेयाव वाटार ब्लकनि बे ओके स' बेबायदि आरो माने नैबेयाव ट्रेड खालामबाय नोङो ओमफ्राय नोंनि एसएलआ नैबे ओमफ्राय बेनो जाबाय वाटार ब्लक ओके बेनिफ्राय मार्केटआ गोजौ फारसे थांबाय स' बेबायदि आरो माने थ' दानाबा मा जाबाय जोङो ट्रेडिं रुल एग्जिट एबा ट्रेलिंग रुल्स ब्रेक इभेन्स खालामनाय मा खालामनाय नायदो साप'ज नों बेवहाय ट्रेड खालामदों होमबा नोंना प्रफिट जाबाय दायो बेसेबांबा बुरजा प्रफिट जाखाबाय दानाबा नों प्रफिटखौथ' नोङो नुकसानावथ' कनभार्ट खालामनो गोसो गैला ना नोंथ' बे प्रफिटखौ लाफिनगोन प्रफिटजों आङो क्लस जागोन नङाबा टारगेटआ नोंना नै इसिबांसिम ओमफ्राय प्रफिटआ बिराद बुरजा जाखाबाय एसेल'सो बासि थाबाय 1% बा 2%ल' थाबाय टारगेट हिट जानो अब्ला नोङो बेखौ टारगेटखौ नांथारगौ होननानै नोङो एग्जिक्युटबो जायासै अब्ला नों मा खालामगोन बेखौथ' नों एफा गोजौ थांखानानै नोङो नुकसानावथ' कनभार्ट खालामा ना अब्ला नों मा खालामगोन बेयाव एन्ट्रि खालामनाय हिसाबै नोङो ब्रेक इभेनाव दोनगोन आरो बेयावनो नोङो जाय जायगायाव एन्ट्रि खालामदों बे जायगायाव नोङो मा खालामगोन ब्रेक इभेन दोनगोन अब्ला नोङो मार्केटआ नोंखौ उल्था नोंखौ फैफिनबाबो बेखौ नुकसान खालामला आरो थांफिनोब्ला नोंहा प्रफिटआबो जाबाय बेबायदि हिसाबै जोङो एग्जिट रुलखौ जोङो बाहायनो हायो ओके स' जों बुजिबाय दायो दा के टेकवे हिसाबै नो प्लेन इजिकल गेम्बलिं मार्केटखौ गोबां मानसिफ्रा गेम्बलिं एबा जुवा हिसाबै बुङो नों जेब्ला फान्डामेन्टेलि नोङो जेब्ला नोंहा जेबो प्लेन गैया नोङो जेब्ला स्मार्ट मानि कन्सेप्ट बुजिया मार्केट स्ट्राक्चार बुजिया ट्रेन्ड स्ट्राक्चार बुजिया सापर्ट एन्ड रेजिस्टेंस बुजिया केन्डेलआ मा बेखौ बुजिया नोङो फान्डामेन्टेलि मा बुजिखौ बुजिया नोङो मार्केटनानो मा बेखौ नों बुजिया होमबा नोङो बेखौ बुजियाबा नों जेब्ला ट्रेड खालामबाय अब्ला नोङो जेरै टासआ जों सानैजों टास गेलेदोंब्ला बे टासनि गेजेराव नोंनियाव मा दंहैयो आं बेखौ मिथिया सोर मोनदिगोन अनलि बे जाना गुरु जाय मानसि फिउचार नायनो हाग्रा जाय मानसिया बा माबा नायनो हाग्रा गोमोरना नायनो हाग्रा इसोर जानांगोन बियो अब्ला बे मानसि बेबायदि खेलखौ मा होनगोन गेम्बलिं ओके स' नोङो जेबो मिथिया नोङो बेखौ बिनि फिउचार हिसाबै जेबो बुजिया नोङो अब्ला बैफोरखौ मा होनगोन जों बेखौ गेम्बलिं हिसाबै जोङो बाहायो स' नो प्लेन मिन्स गेम्बलिं इज इक्वल टु गेम्बलिं ओके राइट प्लेन मिन्स नोङो ट्रेड खालामनाय सेटआपखौ नोङो बानाय बिनाव मेन्टेल प्लेन खालाम मिन्स बेखौ सेटआप खालाम माने बेखौ आं एन्ट्रि खालामथारनोसै
Okay, so बेबायदि आरोना मानसिफ्रा गोबां कमन मिस्टेक खालामो आरो बेफोर कमन मिस्टेकआ बिगिनार्सफ्रा खालामो जाय सोलोंजेननाय ओके फार्स्टआव ट्रेड खालामबाय नुकसान जाबाथाय रोंजोबला रोङालासिनो ट्रेड खालामबाय अरिजिनेल फैसाजों नुकसान जाबाय ओमफ्राय नुकसान जानानै उनाव मार्केटआ बे गेम्बलिंसो मासो ओरै थोरै रोङा नालाय जाय मानसिया ट्रेडखौ रोङा बे मानसिया गेम्बलिं बुंगोन दै गोसोआव लाखि who don't know market who don't know about share market they always used to call share market is gambling okay so बिसोरनि बाथ्राखौ माब्लाबाबो फल' खालामनाङा बिसोर मोनथियानो बिसोर जेबो मोनथिया नालाय बिसोर गेम्बलिं होनखागोन जुदि गेम्बलिं बा होमबा सेबि आरो एनएससि बिएससिआ मा सेबिआ मा सरकाराथ' गेम्बलिंखौ सापर्ट होआ बेबायदि आरो जुदि गेम्बलिं बा बेफोर एफा टेक्निकल टुल्सआ मानि थाखाय हय मेनिपुलेसन जायो बेखौ बुजिबाय आं खिन्थु मेनिपुलेसननिफ्राय बासिनो थाखाय नोंनो रिस्क रिवार्ड बायदिसिना बा एसएल बेफोरखौबो होदोंथ' टुल्सखौ नों जुदि मेनिपुलेसन खालामनाय बायदि नुबाय अब्ला एसएल ब्रेक इभेन खालामना होदो सिटिसि खालामना होदो बास बेल'सो अब्ला बेयावहाय नों बासिबाय बेबायदि आरो होमबा रावबो नोंखौ मेनिपुलेसन खालामनो हाला स' दानिया लाइभ ट्रेडिं एग्जाम्पल सापज हमना ला निफ्टि 15 मिनिटआव 15 मिनिटआव सेटआप खालामबाय आप ट्रेन्ड चेन्ज अफ केरेक्टार जाहैबाय फुल बेक इनटु लास्ट बुलिश अर्डार ब्लक स' लाइभ ट्रेडिं हिसाबै आरो नों गोल्डआव नायदो ओके बेखौ लाइभ ट्रेडिं हिसाबै जों खालामोब्ला जों बेखौहाय बुजिगोन आरो ओके रियेल केस स्टाडिज ओके जों बेखौ नायबावनि द विनार डेट टॉट्स a 5-day swing in HDFC Bank has throw a 3 red candles because the higher time frame structure okay बेफोर स्ट्राक्चारखौ नों जेब्ला बै मा होनदों indicators volumes smart money concepts market structure जायफोर मानसिया बुजिजोब्बाय ट्रेन्ड स्ट्राक्चार सपोर्ट रेजिस्टेंस कैंडल्स मा बेफोरखौ बुजिजोब्बाय स' बिसोरो अलरेडि बे रियेल केस बेफोरनि सायाव स्टाडिज खालामनो हागोन ओके जोंहा ट्रेडिं ग्लसारि 500 terms every occurrence water types market terms you needs okay बेफोरखौबो जोङो गावनो हारसिंनो जेबो नङा बेयो बुक मार्केट ग्लसारि टेब learn 5 new terms per day terminology precision trading precision okay बे इम्पोर्टेन्ट इसेबां नङा बेखौ गावनो हारसिङै ट्रेड खालामना लानांगोन practice exercise identify 5 candlesticks pattern on today's Nifty chart mark मा होनदों breakout structure change of character at last 20 candles draw 3 support so बेखौ जोङो फरायनानै मोनथिजोब्बाय so बेखौ जोङो बेयाव practice exercise trading glossary real case studies बेफोरो जों बेयाव फरायनानै जों मोनबोजोब्बाय आरो मोनबोजोबनायनि उनावहाय बेयो मोनसे बाखि थाबाय बेनो जाबाय लाइभ ट्रेडिं एग्जाम्पल ओके लाइभ ट्रेडिं एग्जाम्पल हिसाबै जों जुदि नोजोर होनानै नायोब्ला ओके लाइभ ट्रेडिं सापज जोङो बिटकइनखौ सापज हमनानै एग्जाम्पल हिसाबै जोङो ट्रेड खालामगोन ओके सापज हमना ला ओके बिटकइन दाथ' मार्केट गैथ'आ ना स' जोङो बिटकइनखौ जों नोजोर होनांगोन ओके ओके जस्ट वेट लाइभ ट्रेडिं हिसाबै जोङो बिटकइनखौ जोङो गोसो होनांगोन नङा होमबा ओके सापज हमना ला ओके आं मोनसे मा खालामदों इन्डिकेटर क्रिएट खालामदों
So as per the indicator नैबेयाव जोङो ट्रेडखौ जोङो बाय खालामना लानो हायो साप'ज जों बेवहाय बाय खालामबायनो साप'ज हमना ला बेवहाय जों मार्केट स्ट्राक्चारखौ जों नोजोर होना नायोब्ला जोंना मार्केटआ जोंनि मार्केटआ बिनिफ्राय बेवहाय मा जादों बे सापर्ट ओके बे सापर्ट आरो जोंनि नैबेयो मा होनदों हायार हाई तो मार्केटआ दासिम जोंना ट्रेना मा जोङो बाय साइडआव दं ट्रेना तो दायो जोङो बेवहाय नुनो मोनगोन मार्केटखौ जों बेवहाय नुनो मोनगोन जे मार्केटआ हायार हाई क्रिएट खालामनानै हायार ल' क्रिएट खालामदों आरो हायार ल' क्रिएट खालामनानै मार्केटआ हायार हाईखौ जों ब्रेकआउट खालामनो थांदों आरो दि जोंना नैबे जों टाइम फ्रेम स्मल टाइम फ्रेमै जों नोजोर होना नायोब्ला नैबेयावहाय बिटकइनखौ आङो एग्जांपल ट्रेड खालामना देखायनो नागिरदों एग्जांपल बुंदों नालाय बेवहाय स' नैबे जोंनि हायार हाई ओके आरो बेवहाय जोंना नुबाय जों बेवहाय फुलि सेमार स' बे हिसाबै जोङो मार्केटखौ जों नैबेखौ एसएल होनानै जों बेवहाय जोङो बाय फारसे खालामनानै लानो हागोन जों एसएलखौ होनानै बेवहाय एसएलखौ बेवहाय जों होनो हायो स' दायो बेनिखायनो आं बेवहाय ट्रेड खालामदोंमोन नोंथांमोननि सिगाङाव देखायनो होननानै जास्ट वेट बेखौ नैबो नायदो आं एन्ट्रि खालामदोंमोन नैबे जेराव मानो होनबा आंहा एग्जांपल मोनसे होनो गोनां नालाय दा आंहा मोनसे इन्डिकेटर क्रिएट खालामदों स' इन्डिकेटर बाय बेयाव फैबाय लोगो लोगोनो ग्रीन डट फैबाय आं बेयाव एन्ट्रि खालामबाय दायो आंनि एसएलआ बहा जागोन आंनि एसएलआ नैबेयाव 64607 आव अब्ला आङो मा एसएल मायाव एसएल दोनगोन आं मायाव दोनगोन 64 मायाव दोनगोन 64607 64607 नामा जास्ट वेट 64607 आव आङो एसएल खौ दोनगोन 64607 आव आङो एसएल खौ दोनगोन ओके आं एसएल खौ दोनबाय ओके दायो मार्केटआ जुदि बेखौ ट्रेन्ड हिसाबै मार्केटआ जुदि गोजौ फारसे थाङोब्ला जों बेवहाय ब्रेकआउट हिसाबै जोङो गोदान जों बेवहाय मोननो हागोन दासिमबो बेयाव मार्केटआ ट्रेनिं दङ दासिमबो चेन्ज अफ केरेक्टार बेयाव जेबो चेन्ज जायाखै ओके स' दानिबा जोङो मार्केटखौ जों नेथ'बाय एसे ओके स' बे हायार हाई एबा रेजिस्टेन्स दै बे रेजिस्टेन्सखौ जुदि ब्रेक खालामबाय अब्ला मार्केटआ गोजौ फारसे थांगोन स' बेयाव मोनसे जन क्रिएट खालामदों मा जन बियो ब्रेक खालामबाय ब्रेकआउट स्ट्राक्चार हिसाबै मार्केटखौ ब्रेक खालामबाय ओके दायो जि जोङो बेयाव नायदोंमोन अब्ला बे मार्केटआ जोंना दायो ब्रेकआउट खालामबाय जों बेखौ मा खालामसिगोन प्रफिट बुकिं खालामसिगोन जों बेखौ प्रफिट बिनिफ्राय जुदि मार्केटआ गाहाय फारसे गोग्लैयोब्ला जोङो ओके एक्चुअली जों मा खालामनो हायो बेखौ होल्ड खालामनो हायो हयतोबा बे एसएल हयतोबा प्रफिट स' जों बेखौ बेसिकेलि जोङो बेखौ मा खालामगोन प्रफिट बुकिंआव खालामनो थासै आरो फर एग्जांपल हिसाबै खोन्थादों नालाय आं बेखौहाय स' बेबायदि आरो माने मानो होनबा बे एफा गुदियाव बेखौथ' जोङो दायो रिस्क लानो हायाना थ' बेयाव नोजोर होना नायोब्ला नायदो नैबे ब्रेकआउट माने बिअएस मोन ब्रेकआउट स्ट्राक्चार हिसाबै माने रेजिस्टेन्समोन बेखौ मा खालामबाय ब्रेकआउट खालामबाय आरो बिनि गेजेराव मार्केटआ मा जाबाय गोजौ फारसे दावखोनो थांगासिनो दं नायदो जों मायाव एन्ट्रि खालामदोंमोन नैबेयाव एन्ट्रि खालामदोंमोन खिन्थु बिदि जेराव मार्केटखौ एन्ट्रि खालामनाया गोबां रिस्कियानो जायो खिन्थु जाय मानसिया फुल डे नेयालासिनो मार्केट ट्रेन्डखौ जों नैबेयाव हमनो हायाखैमोन बिसोर मानसिफोरनि थाखाय बे आरो माने खिन्थु आंनि हिसाबावब्ला एभयड खालामनानै साबसिन बिदि ट्रेडिंखौ एभयड खालामनानै साबसिन बिदियाव ओके बेबायदि आरो माने स' दिनै जोङो लाइभ ट्रेडिंबो खालामनानै देखायबाय
ओमफ्राय माखासे गोबांनो जि इम्पोर्टेन्ट बेखिनिखौ आं फोरमायबाय नोंथांनि सिगाङावहाय गोबां बुस्थुखौ मिन्थिनो थांबाय नोंथांमोनहा ओके आरो बिनि गेजेराव A to Z मिथियाबाबो नोंथांमोना जिखिनि मिथिनांगौ बेसिक लेभेलै बेखौ नोंथांमोना मिथिनो मोनबाय जों मिथिबाय बेयाव फाइनान्सियेल मार्केट शेयार मार्केट फाइनान्सियेल सिस्टेम सेबिनि सोमोन्दै मिथिबाय NSE नि सोमोन्दै मिथिबाय BSE नि सोमोन्दै मिथिबाय मार्केट पार्टिसिपेन्ट्स मिथिबाय ट्रेडिं बिएस इनभेस्टिं बेखौ मिथिबाय इनभेस्ट खालामनाय माने मा ट्रेडिं खालामनाय माने मा आरो सेभिं बिएस इनभेस्टिं जों मिथिबाय नोंनाव फैसा दं ओरैनो दोनबाय थादों आरो इनभेस्ट खालामनाय बेनि सोमोन्दै बे फारसे जों मिथिबाय डिमान्ड एकाउन्ट बेखौ बोरै खुलियो बोरै मायो बबेयाव मोजां बेखौ जों मिथिबाय इन्डियान ब्रकार सोमोन्दै मिथिबाय जोङो गल्ड ट्रेडिंनि सोमोन्दै मिथिबाय जोङो आरो इन्टारनेशनेल गल्डनि सोमोन्दै मिथिबाय कैंडल स्टिक बेसिकनि सोमोन्दै जों मिथिबाय एभ्री कैंडल स्टिक्स पैटर्ननि सोमोन्दै मिथिबाय सपोर्ट एन्ड रेजिस्टेंस सोमोन्दै मिथिबाय नोंथांमोना नुवाखैबा बेक खालामना नायफिनबानो जाबाय रिप्ले खालामनानै ट्रेंड स्ट्राक्चारनि सोमोन्दै मिथिबाय मार्केट स्ट्राक्चारनि सोमोन्दै मिथिबाय स्मार्ट मानि कनसेप्टनि सोमोन्दै मिथिबाय भलियामा बिराद इम्पोर्टेन्ट बेखौबो मिथिबाय अर्डार फ्ल'खौबो मिथिबाय इन्डिकेटरखौबो मिथिबाय अपसना मा बेखौ मिथिबाय फ्यूचर मार्केटआ मा बेखौबो मिथिबाय रिस्क रिवार्ड बोरै खालामनांगौ बोरै लानांगौ बेखौ मिथिबाय ट्रेडिं साइकोलॉजी बेखौबो मिथिबाय ट्रेडिं प्लेन बेखौबो मिथिबाय लाइव ट्रेडिं एग्जाम्पल बेखौबो मिथिबाय स' आरो बिनि गेजेराव लाइव ट्रेडिं एग्जाम्पल ट्रेड खालामनानै आं नोंथांनि सायाव प्रफिट एन्ड एक्जिट बेखौबो बाय एन्ड सेल खालामनानै देखायबाय स' दानियाबा दिनैनि जोंनि बेसिक ट्रेनिं जि बे बेसिक ट्रेनिंआ फुल कोर्स हिसाबै जों बेवहाय जि मिथिनांगौ सासे बेसिक ट्रेनार बा सासे बेसिक लार्नारा बै मानसिया बेखौ दिनैहाय जुदि पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 निफ्राय जुदि फरायबाय अब्ला बे बिजाब जि आं बानायनाय बेखौ नोंथांमोना मोनथिनो हाबाय आरोना दा आं मोनसे सिगनेल क्रिएट खालामदों बेनो जाबाय सिगनेल नामा जाबाय ट्रेड सिगनेल बेनो जाबाय मास्टार 3515 1 आवर बेखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामना लानो हागोन आं बेखौहाय कमेन्ट सेक्सनाव लिंक पिन खालामना दोनदों बेखौ क्लिक खालामनानै नोंथांमोना बेखौ साबस्क्राइब खालामना लानो हागोन गोबां मोजां बाहायनो हायो आरो इन्डियान ब्रकार हिसाबै नोंथांमोना डन एप जेरो डाइव्स एन्जेल 1 ग्रो अपस्टक्स आइसिआइ डाइरेक्ट बबेखौ इउज खालामनो गोसो बेखौ खालामनानै लानो हायो नायनो हायो स' बे आरो माने अके स' जोंना दिनैनि दिनाव जि ट्रेडिंनि जि माखासे मा होनदों पेटार्न बेफोरखौ जों मिथिबाय आरो बिनि गेजेराव दिनैनि दिनखौ जों बेयावनो फोजोबनो सानबाय आं माबा मोनसे फोरोंबाय थानाय समावहाय सोरबा कमेन्ट खालामदोंमोन हादोर नार्जारि होननाय ब्र' कमेन्टफोरखौबो एसे रिप्लाइ खालाम होनदोंमोन अके स' आं फोरोंबाय थानाय समावहाय बे मोनसे लाइभ कर्स जाबाय आं बेखौ भिडिअ रेकर्ड खालामनानै आपल'ड खालामाखै देट्स वाइ आङो रावनिबो कमेन्टखौ रिप्लाइ खालामनाय जायाखै खिन्थु आं मोनसे बाथ्रा बुंनो सानो जोङो लाइभ जेब्ला ट्रेडिं खालामगोन आं बेयाव कमेन्टखौ रिप्लाइ खालामगोन स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय जों गाबोन लाइभ ट्रेड खालामगोन आरो बेयाव इभिनिंआव जइन जाबानो जाबाय टाइम जेब्लानो ट्रेड खालामो बेखौ नोंथांमोना साबस्क्राइब बा नटिफिकेसन अन खालामना लाबानो जाबाय प्रकाश नार्जारि इउटुब चेनेलाव जों सिगां ब्लग बायदिसिना माबा मोनसे जोङो ससियेल मिडियानि सोमोन्दै बा जोङो पलिटिक्सनि सोमोन्दै माखासे बाथ्रा भिडिअ बानायो खिन्थु बेयाव बानाया जों बिएम सोदोब चेनेलावल' बानायगोन दे एबारनिफ्राय जोङो प्रकाश नार्जारियाव जोङो ट्रेडिंनि माखासे लाइभ बेफोरखौ जोङो बेयाव आपडेट होगोन स' एभ्रिवान थेंक इउ स' माच गाइस दिनै जोंनि बे मा होनदों दिनैनि बे ट्रेडिं सेसनखौ फुलै फोजोबनायाव मदद होनायनि थाखाय स' पार्ट 1 पार्ट 2 पार्ट 3 जाय इन्टारेस्टेड बिथांमोना नायगोन आरो बिनि गेजेराव बिथांमोनाबो हिन्दी आरो इंलिशनि माखासे गोबां अनलाइन इउटुबाव दङ बेनिफ्रायबो बिथांमोना सोलोंना लाबोनो हागोन नेक्स्टआव मा नांगौ नोंथांमोना बेखौ नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामनानै फोरमायबानो जाबाय ओमफ्राय बिनि गेजेराव आंखौ कन्टेक्ट खालामनो गोसो जादोंब्ला नोंथांमोना टेलिग्रामाव @प्रकाश नार्जारि होनानै होबानो जाबाय अब्लानो नोंथांमोना आंखौ मोननो हागोन थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनो थाखाय थेंक इउ एभ्रिवान नोंथांमोननि सापर्ट आरो नोंथांमोननि अननाय आंखौ बिराद मोजाङै गोहो स्ट्रं खालामो आरो बिनि गेजेराव आंनि गोसोआव गोबां गोजोननाय मोनो नोंथांमोना जेब्ला आंखौ मदद होयो थेंक इउ स' माच गाइस थेंक इउ स' माच गाइस